बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि लाइव स्टुडिअ रुमाव दा समाव बड'लेण्ड बिसायख'थिनि सायाव बिजेपि राजखान्थि दोलोनि फोसावदिंनाय लोगोसे बिटिसि दखल बिनि सायाव जों सावरायनो थाखाय हांख्रायना लाबोदों बिपिएफनि मावफुं आफादगिरिनिफ्राय रिजिगनेसन होनानै बिजेपिआव बिथाङा जइन जादों आरो बिपिएफनिफ्राय बिथाङा रायजो सभानि एमपि जादोंमोन बेखौ बिथाङा रिजिगनेसन होनानै फैदों बे बिथांजों दिनैनि समाव जों सावरायनो लादों बड'लेण्डनि बिसायख'थि आरो बे बिसायख'थियाव बिजेपिनि फोसावदिंनाय लोगोसे बिजेपिनि बिटिसि दखल खालामनायनि माखासे सिंनि बाथ्रा बेखौ जों सावरायनि जों बरायबाय नोंथांखौ बड'लेण्डनि बिसायख'थियाव नोंथाङा आथिखालाव जोबोद नांफुगासिनो दं हर सान नोंथाङा खाथिगासिनो दं बेखौ नुनो मोन्दों दा नोंथाङा बिपिएफनि मावफुं आफादगिरिमोन दा गिबियावनो जों बेखौनो सोंग्रोगोन जे मोनसे लुबैगोन बे जाहैदों जे नोंथाङा थांनाय समाव बिजेपिआव जइन जानायनि एसे आगोल समावहाय नोंथाङा बिपिएफनि जानाय गोबांथार केम्पास खालामखादोंमोन केम्पेइन खालामदोंमोन आरो गोबां सुबुंखौ बिपिएफआव थिसननायनि राहा लादोंमोन दा बे जोबोद मोजां बिमुं होनानै नोंथाङा माने रायजोफोरखौहाय बुरखायदोंमोन बुजायनाय खालामदोंमोन जे बिपिएफआ मोजांथार नोंथाङा दिनैनि दिनावहाय हरसेयावनो बिपिएफखौ गाज्रि होनना बुंबाय आरो बिपिएफनि एगेन्स्टआव नोंथाङा केम्पेइन खालामगासिनो दं बिजेपिनि थाखाय जाहोना जाहैबाय आफ्टार अल थ' राजखान्थिखौ रायजोनि खामानि मावनो थाखाय खालामनाय जायो आरो बे बेलायाव जेब्ला नों राजखान्थि जायो अब्ला बे राजखान्थि हान्जाया देरहासार जानानै खुंथायाव थानांगोन होमब्लासो साननाय लेखा रायजो राजानि खामानिखौ मावनो हागोन आङो सोमावसारनायजों फैनाय मानसि आरो सोमावसारनायजों फैयै मोनसे समाव माने फर्चुनेट आरो आनफर्चुनेट आङो राजखान्थिजों जड़ित जादों 2001 मायथाइयाव आंखौ तामुलपुर विधानसभा समष्टिनि एमएलए हिसाबै जों बेखौ गोबां सावरायखाबाय आगोलाव बिनिफ्राय आं फैनायनि दिननिफ्रायनो आङो माने एमएलए हिसाबै जे समाव एबसु बा बिपिएससि सापर्टेडमोन बे रोखोम जि एजेन्डा दं बेखौ आं जेसे हागौ मावफुंनो नाजाबोदों बेनि उनाव बिपिएफ हिसाबै फैदों बिपिएफ हिसाबै आं जि मावनांगौ दं बिपिएफनि एजेन्डाखौ लानानै बेखौ मावबोदों दा फैयै आफ्टार दा नोंथां बुंनाया दाख्लैसो बिपिएफनि जानानै बहुद बुंदोंमोन दिनै सानसेयाव बोरै जाखो जेब्ला जेराव थायो बेवहायनो मोनसे परिबेसखौ खालामनानै खामानिखौ मावलांनांगौ जायो ओंखायनो आं जेब्ला बिपिएफआव दंमोन बिपिएफआवनो थानांगोन बे हिसाबै बिपिएफखौ आङो जेरैखि जायाबाबो मोनसे खुंथाय गोहोआव लाबोनानै खामानि मावलांनायनि परिबेसखौ खालामनांगोन आरो जथेस्थ' हायोबा आंहा बिसास दं जे बिपिएफ हान्जाया आगोलनिफ्रायबो माखासे मावा नङा कयेकथा खामानिखौ मावनो हादों आरो मावनोबो हागोन नाथाय बाथ्राया जाहैबाय बिपिएफ हान्जाया थांनाय माखासे बोसोरनिफ्राय बेबायदि खुनु बिखान्थि लायाखैसै जि बिखान्थिजों रायजो राजाया सानफ्रामबो सौग्रावनाय जेंनाफोरखौ समाधान खालामनो खालि मोनसे 2003 मायथाइयाव सुक्ति जानायखौ लानानैनो बिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि नामावनो गासैबो 15 बोसोरखौ हगार हरनाय जादों आरो बिनिनो थांनाय 5 बोसोरा वर्स्ट बिनि उनाव माखासे नियम खान्थिफोरखौ मानियालासिनो बेवहाय प्रशासनखौ सालायनाय जादों आरो जायनि थाखाय दिनै बिटिसिआव थाखा फैसानि जिथु माने फ्ल'मोन बेयो दिनै बन्द जाबाय दिनैहाय जोङो सेन्ट्रेलनिफ्राय 2016 मायथाइनिफ्रायनो 4,421 कौटि रां जों बोसोरै मोनोमोन जायखौ माने पिआरए पन्चायती राज इन्स्टिट्यूशन हिसाबै पन्चायतनि एलेकाफ्राव माने इमप्लिमेन्ट खालामनांगौ हाथाय बाजार गामिनि माखासे जिखिनि खामानिफोर आरोखि क्लाब संघनिफ्राय लानानै हाथाय बाजार डेभेलपमेन्ट आरो लाइब्रेरि गामिनि लामा कालभार दालां बेफोरखौ दा जोंनाव बिसिडिसिआ खालामनांगौमोन नाथाय बे 421 कौटि जिथु रां बे रांखौ माने डाइरेक्टलि जोंनि मानगोनांसिन बिथाङा माने बिभिन्न डिपार्टमेन्टनि स्किमफोरखौ थिखादारफोरनाव बिहरलाबायनानै गिदिर प्रजेक्ट खालामलाबायबाय आरो बेनि थाखाय दिनै बिनि हिसाब निकास होनो हायाखिसै इउटिलाइजेसन होनो हायाखिसै आरो प्रजेक्टफ्राबो कमप्लिट जायाखिसै आरो बिनि जाहोनाव दिनै बिटिसिआ बे 421 कौटि करि बोसोरै मोननांगौआ दा 2017 मायथाइ 2018 2019 आरो 2020
बे बोसोरब्रैयाव 421 कोटी थाखाया रिलिज जायाखिसै बेखौ आं बिजाबै दिल्लीयावबो गोबां रायलायबाय नाथाय बुंदों जे इउटिलाइजेसन हरब्लानो नोंथांमोननि फैसाया रिलिज जालांगोन दा बोसोरब्रै 421 कोटी नों नायदो बेखिनिखौ जोङो बन्चित जाबाय जितु पेकेज होदोंमोन 1000 कोटी रां बियो दा 600 रिलिज जाबाय नाथाय 600 नि खुनु इउटिलाइजेसन होनो हायैनि थाखाय 400 कोटीखौ हराखिसै 400 कोटीखौ मोनाखिसै 14 फाइनान्सआव 300 निबो बारा कोटी दंमोन बे बोसोरसेनिया लेप्स थांखाबाय खारन एभ्रि इयार बेखौ मावनांगौ आरो एभ्रि इयार बेखौ इउटिलाइजेसनखौ हरनांगौमोन माखासे जि दं बेबो फान्डा रिलिज जायाखैसै खेबसे आं जबरदस्त माबानानै मानगोनां माने डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ माने खुनु इउसि टिउसि गैयाब्लाबो हरदो होननानै 50% फार्स्ट इनस्टलमेन्टखौ हरदों आरोखि बेबायदिनो गोबां थाङै थुङै बिटिसिआव दा आरो लासैनो खुनु खामानिया जाला आरो बेराफारसेथिं सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एजेन्सि आरो स्टेटनि एजेन्सिया डाइरेक्ट बिटिसिआव इमप्लिमेन्ट खालामनायनि लामाफ्राव थांगासिनो दं माखासेया आरो बिटिसिआ बेखौ माने जेबो खालामनो हाला बेबायदि माखासे खैफोद माने बिटिसिआव फैगासिनो दं बिनि उनाव माने जोंनि जेफोर सानैसो थांखि लानाय बिनि उनाव बयबो मोनथिदों बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ होबथानाय आरो बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ होबथानाय आं बेयाव एकमत जानो हायाखै बेखायनो आङो माने बिपिएफनिफ्राय दा ओंखारबोबाय खारन बेखौ आङो मेरामति खालामनानैब्लाबो थिग खालामनो हानाय लामाखौ नुहुराखै दा बाथ्रा जाहैबाय ओरैहाय जे बिटिसिनि इलेक्सन जानो थांगासिनो जाखांबाय गिबि खोन्दोनि इलेक्सन जाखांबाय मैया आरो गाबोननि अखानायैहाय 10 डिसेम्बर खालि सेकेन्ड फेज इलेक्सन जागोन चिरां आरो क'क्राझाराव दा बेहाय नुनो मोन्दों जे माने गावजों गावनि गेजेराव ओरैबायदि माने सोदोब बाहायनानै सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय जाबाय जे जेरावनाखि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हाग्रा महिलारिखौ मावजि होनबाय आरो बिदिनो हाग्रा महिलारियाबो सैमानि बाथ्रा बुंबाय दा बिदिनो माने लेंगुवेजफ्रा एक्सट्रिम जालांबाय बिदिनो आरो बिपिएफनि एमएलए कमलसिं नार्जारिया बिजेपिनि आइजो एमएलए आंगुलताखौ बेटसा ओरैनो थांबाय दा बिदि पलिटिक्सनि थाखाय नायबा बिसायख'थिनि केम्पेइननि बेलायावहाय बानबुंथि होनायफ्रा बेबायदि गाज्रि सोदोबफोर बाहायलायनायाथ' जोंनि समाजनि थाखाय मोजां नङा नङा नाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सायाव गोरोन्थि बुजिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे बाथ्रानि भाव हिसाबै बे बाथ्राखौ फोरमायदों दे मावजिया जालाङो बेखौथ' जोंबो बर' रावआवबो बाहायो दा होनदों सेन्ट्रेलनि जि प्रजेक्टफोर स्टेटनि जि प्रजेक्टफोर बे प्रजेक्टफ्रा जि रायजोनि खाथियाव सहैनांगौमोन जेरै प्रधान मन्त्रि जोंनि मानगोनां नरेन्द्र मदिया बुंदोंमोन जे भारतबर्षआव 2022 सननि गेजेराव गासिबो मानसियानो थानो न' गैयै जानो नांला 2012 आव कमप्लिट जानांगौ 22 आव कमप्लिट जानांगौ खारन 2022 आव भारतनि स्वाधीनताया आरोखि उदांस्रिया 75 बोसोर जागोन 75 इयार्स गतिके 75 इयार्सआव भारतबर्षआव ओरैबायदि मानसि थानो नाङा जायहा न' गैया जायहा माने लोंनो दै गैया जाय ओंखाम रसा नाङो ओंखायनो फ्रि माइरं बेफोरबायदि माखासे गोबां बुस्थु हरनाय दं जायखौ बिटिसि सरकारनिफ्राय भिसिडिसिनि गेजेरजों बा ब्लक डेभेलपमेन्ट अफिसनि गेजेरजों फुड एन्ड सिभिल साप्लाइ डिपार्टमेन्टनि गेजेरजों माने बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि बेलायाव जेबो माने मा होनो बेवहाय नीति ग्रहण खालामाखिसै सिस्टेम खालामाखिसै आरो सिस्टेम खालामनायनि थाखाय दिनै बेफोरो माने मोनहैजोबाखिसै आरो माखासे बिटिसिआव हाबफैनानैनो बुस्थुआ गोमानानै थाजोब्बाय आरोखि दा बे बेलाखौ बुजायनो थांनायाव जे माने डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे खोथाखौनो बुंदों जे सोरबा बिमाया फिसानो फिथा सावदोंमोन आरो होनो नागिरनानै दोनबाय थानायावनो मावजिया मालाबानो लानानै थांबाय आरो फिसाया मोनजायाखिसै बे मोनसे बाथ्राजों जि जाफ्लायबाय थायो गतिके हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हाग्रामाखौ मावजि होनाखै खिन्थु माने मावजिया लांबाय बबेबा मावजिया आरो हाग्रामाया बे मावजिफोरनि सिप होनदों सोरबा लांबाय बिदि लांग्राफोरनिसो बियो हेड जाहैबाय गतिके बेवहाय जेबो गाज्रि बाथ्रा बिथाङा बाहायाखै बिनि सोलाय जेफोर बेफोरखौ दान्थे बिथांखियाव बुंदों बेफोर जुक्तिखौ दाननो नागारै ओरैनो बुंनांगौनि नामाव बुंनो थांनायाव माखासे बाथ्रा माने जोंनि माखासे मा होनो अपोजिसन आं दा अपोजिसनखौनो होननांसिगोन माने बिथांमोननि खुगानिफ्राय बेफोर बाथ्राफ्रा ओंखारदों दा आंगुलतानि सायाव जेखौ बुंदों बे जोब दुखुनांथाव सासे आइजोनि सायाव बेबायदि मोनसे एलिगेसना माने ओरैबायदि जानानै फैयो जे नोङो नंगौ ना नङा फोरमानखौ दा सोर होनो आंगुलतायाबो गावबो होनो हाया आरो जाय मानगोनां कमलसिं नार्जारि एमएलए बिथाङा बुंदों बिथाङाबो दा होनो हाया अबसे होनो हायोबा आं बेखौ मोनथिया दा कर्टआव हयथ' केस जागोन मागोन खारन बेहाबो प्रुफ जानांगौ जाहैबाय नङाबा बेखौ सोर फोथायनो आरो जि सोदोबखौ बुंदों बेथ' खुरमा बाय बाहागि गासिबो एफेक्ट जायो जे नोंनि सायाव मानो बिदि बुंदों दा बेफोर खोथाफोरखौ सावरायनांगौआ
मा बुंनांगौआ जोबोद माने भेजाल जायो आरो मानगोनां कमन सिं नार्जारिनि बुंनायखौ बेखायनो बांसिन सिरियास लादों बिथाङा सासे रिथिकबो गतिके आध्यात्मिकजों माने दिन थांनाय मानसिया माने बेफोर बाथ्राफोरखौ बुंनाया जेन'बा मोनसे दिनै समाजनि गेजेराव खुब इसु जादों आरो गोबाङानो दुखु मोननाय फोरमायदों आरोखि दा आध्यात्मिक लाइनआव सम्पुर्ण जायाखिसै नामा बिथाङा बे रिथिक पर्यायखौ मोनलायलायनायनि उनाव बिदि बुंनाय बे इसु जादों जों दान्दिसे ब्रेक लानि जों ब्रेक लानानै उनाव फैफिनगोन सावरायगासिनो दङ सावरायथुन बड'लेण्डनि बिसायख'थियाव बिजेपिनि आगान BODOLAND Dance Master Season 1 फैफिनदों जों सावरायगासिनो दङ बड'लेण्डनि बिसायख'थि आरो बिजेपिनि आगान जे बिजेपिनि बिथिंनिफ्राय जिबायदि नाजासोमनाय नुबाय जों नुदोंमोन जे जि समाव 4 एप्रिल खालि बिसायख'थि जानायनि बाथ्रामोन बै समाव बिजेपि बिपिएफ जयेन्टलि माने बुजा फरायनि गेजेरजों इलेक्सन गेलेनो ओंखारदोंमोन आरो अबयसे बै समावनो बिजेपिहा केन्डिडेट दंखायोमोन 21 केन्डिडेट्स दंखायो अब्लाबो बेबायदियै माने इसेबां जर जबरदस्त ओंखारनाय नुवाखैमोन आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोहोगोनां मन्त्रि बिथाङा बै समाव नांफुवाखैमोन नाथाय माने थांनाय माने बे दानसे सम जायाखै बे समनिफ्राय बिथाङा ओरैबायदियै ओंखारबोबाय जे बिटिसिखौ दखल खालामनायनि अनगायै जेबो राहा गैया जों बेखौ नुनो मोन्दों दा बैफोर बिथिङा माने बयखौबो सोमोनांहोदों आरो नोंथांखौ बिथाङा जबरदस्त एमपिखौ बिबान नागारहोनायनि गेजेरजों बिसायख'थियाव नामायहोदों नङा बेबायदि नङा आंखौ नागारहोआखै एक्चुअलि जेब्ला मोनसे पार्टिखौ नागारो अब्लाथ' बे पार्टिनिफ्राय आङो माने जिखिनि माने माबा मोन्दोंमोन पस्ट मोन्दोंमोन कनस्टिटिउसनेल बेखौ आं नागारनांगौ मानो होननानै बुङोब्ला आङो दा माने हारसिं हिसाबै बेवहाय आंनि एमपिया आं नागाराबा एन्टि डिफेक्सनावबो बियो माने माबा जाया मा होनो एप्लाइ जाया एन्टि डिफेक्सनाव बियो गोग्लैया आरोखि केन्सेल जाया आरो आंखौ बिपिएफखौबो सोलायनो हाया आं बिजेपिनि मानसि जाबाय थानानै ओमफ्राय जों अफिसियेलि बिपिएफ एमपि होननानै थाबाय थायोब्ला बे मोनसे माने टेक्निकेल प्रब्लेम ओमफ्राय मोनसे जेराव आं बे पार्टियावनो थाला होनबाय बे पार्टिनिफ्राय जेन'बा जि पजिसन लादों बे पजिसनखौ लाबाय थानायाबो उचित नङा गतिके बे हिसाबै आङो बेखौ माने रिजेन होदों बेबायदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बेवहाय जेबो गैया डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेब्ला आं जनानै थानो नागिरदों अब्ला बिथाङा बुंदों जे नों खामानि मावनांगौ गतिके बिजेपियाव फै बिजेपियाव थानानै नों जेखौ लुबैदों हास्थायदों जाथिनियानो जा काउन्सिलनियानो जा नों खामानि मावनो हागोन बे हिसाबै आं बिथांजों एकमत जादों ओमफ्राय जिथु बिटिसिनि बिसायख'थि बे बिसायख'थिनि बेलायाव एक्चुअलि बेबायदि सेनो बा माबा मोनसे खालामनो होननानै नङा बिजेपिनि दिनैनि जिथु थांखि बे थांखिया जाहैबाय बिटिसिआव दिनैनि दिनाव मोनसे गुड गभर्नेन्स लाबोनांगौनि प्रयोजन फैदों बिनि माने जिथु काउन्सिलनि एडमिनिस्ट्रेटिभ बेबस्था बियो खुब माने लोरबां जाबाय आरो बेवहाय माने खुनु खामानिफ्रानो सिस्टेमेटिक जाला बेराफारसेथिं अनाबर' मानसिफोरनि डिससेटिसफेक्सना बारा जालांबाय दा बेबायदि जुदि बारा जालांबाय थायोबा संघाता बारा जायोब्ला मोनसे समाव बे बिटिसिआ माने थुब्ला थुब्लि जाजोबगोन दिनै गामि दानख'नायनि बेलायाव जेफोर जुक्ति-जुक्तुता होदों जुदि बिटिसि गभर्नमेन्टआ सिनसियारलि बेफोरखौ जुदि मावा अब्ला मोनसे समाव गभर्नमेन्टआबो बाध्य जागोन जे आल्टिमेटलि इउपिपिएलखौ सिंजों मदद होबाय थादों होननानै बिदि जेबो गैया सिंजों होननाय इउपिपिएलआ बिराद मोजां स्ट्रेटेजि लानानै दा बेखायनो थारमाने बिजेपिया एलायन्सआव दङ जाहैबाय बिपिएफजों बिपिएफखौ बाख्नायनांगौ नाथाय बिथांमोना दिनैनि दिनाव अपोजिसन माने बाख्नायनाय नङा नोंथाङाबो एसे गोरोन्थि बुजिदों दिनैनि दिनाव बिजेपिजों बिपिएफजों एलायन्स गैया बिजेपिजों बिपिएफजों एलायन्सआ अनलि आसाम एसेम्बली इलेक्सन 2016 आवमोन एसेम्बली इलेक्सननि थाखाय बिटिसि इलेक्सनाव बिजेपिजों बिपिएफजों खुनु एलायन्स गैया गतिके बेवहाय इउपिपिएलनि जा जिथु बाथ्रा फैबाय थादों इउपिपिएलजों बिजेपिजों जेबो संघात गैया आरो इउपिपिएलआ दिनैसिम जेबो खुंथायखौनो मावफेराखै नालाय बिसोरनि सायाव जेबो अजद होनोबो बाथ्रा गैया ना जि समावनाखि बिपिएफ बिजेपिआ ज' सरकार खालामबाय थादोंमोन बै समाव इउपिपिएल दोलोआ दंमोन आरो बिथांमोना बिजेपि लेड माने आसाम सरकारखौ सोंख्रबाय थादोंमोन
बै समावथ' माने नोंथांमोना एकर्डनि उनाव चेन्ज जाबाय 2020 नि 27 जानुवारियाव जेब्ला एकर्ड जाबाय एकर्डआ मानो जायो जेब्ला बीजेपी नि जितु बर' एकर्डनि सायाव जे मोनसे बिसिनि सदिच्छाखौ देखायबाय बे देखायनायाव मानगोनां प्रमद बर'जों लोगोसे बर'नि सोमावसारारि दैदेनगिरिफ्रा माने कमप्लिटलि बीजेपी नि माने लिडार आरो बीजेपी गभर्नमेन्टनि सायाव जायफ्रा दिनै गभर्नमेन्टखौ सालायदों बिसोरनि सायाव कनफिडेन्स लाबाय कनफिडेन्सआ फैखांनायनि उनाव मोनसे गुड रिलेसन फैबाय बिनि उनावसो एकर्ड इम्प्लिमेन्टेसन खोथा दं गतिके संघात जानायनि बाथ्रा गैया बेखौ बिसोरो डिप्ल'मेटिकेलि दासिम मोजाङै लाबोगासिनो दं थारमाने नोंथाङा बुंबाय थादों जेरावनाखि नोंथाङा बीजेपीनि केम्पेइनाव थाङो बै समावहाय हामबादिबा सोङो जे नों बे इपिपिएल जों माने माबायदि सम्पर्क दङ नोंथाङा अराय नुबाय थादों जे इपिपिएलआ गावसोरनि हिसाबै मोजाङै दं थिगैनो दं होनबाय थादों दा बेनि मिनिङानो बे जायो दे माने बीजेपीआ देख आं बेखौनो होनदों बीजेपीआ बिटिसिआव खुनु सोरनिफ्रायबा पावार सिनो थाखाय नङा गुड गभर्नेन्स मोजां मोनसे बेवहाय सासन बेबस्था खालामनायनि प्रयोजन फैबाय जेखौ बिपिएफ दोलोआ कानेक्ट खालामनो हायाखै आरो बिपिएफ दोलोनि गेजेराव गोबां हारि माहारिफ्रानो बिनि सायाव माने फोथायथिखौ खोमानानै लादों आरो फोथायथिखौ खोमानानै लानानै दिनै बिटिसिनिफ्रायनो गावसोरखौ दाननांगौ होननाय आन्दलन सोलिगासिनो दं दा बेफोरबायदि जुदि थांबाय थायोब्ला मोनसे समाव माने बिटिसिखौ नोङो हमथानो हाहैनाय नङा खारन बिसोरबो नागरिक हिसाबै आसाम सरकार आरो माने सेन्ट्रेल सरकारा बिसिनि खोथाखौबो खोनासंनांगौ दं जेरै आसामनिफ्राय बड'लेण्डखौथ' बर'फोरनो होनांगौ होननायथ' जेबो गैयामोन नाथाय बर'फ्रा मा अजद दैखांदों जे आसामाव बर'फ्रा न्याय मोना अधिकारखौ मोना आरो असमियाफ्रा बर'फोरखौ नाया बे अभियोगनि थाखाय दिनै आसामनिफ्राय गावस्रानायसिम फैबाय आरो बे हिसाबैनो दिनै फेरेलि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ बेबस्था बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ दानानै होबाय अब्ला बड'लेण्डनिफ्रायबो गुबुन हारिया गाबोन माबा मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ बेबस्था बिसोरबो बिनो हायो जुदि बर' दैदेनगिरिफ्रा आरो बड'लेण्ड गभर्नमेन्टआ अनाबरनि इस्युफोरखौ जुदि खुनु रेसपन्स होआ अब्ला दिनै बिजेपिआ बिनि थाखायसो फैदों जे बिटिसिआव थानाय गासिबो हारि माहारियानो बिसिनि संबिधाननि भाबै जिखिनि मोनथाय बे मोनथायखौ मोजाङै मोननांगौ बिसिनि सायाव अयनाय जानो नाङा आरो जे अजद फैदों बे अजदा जोबनांगौ माने बेवहाय अनाबर मानसिफ्राबो कनफिडेन्ट फैनांगौ जे बड'लेण्डआव जोंहा जेबो प्रब्लेम गैया थारमाने बेनि माने जाहैबाय जे नोंथांमोना बिपिएफखौ माने खुंथाय गोहोनिफ्राय बोखारनांगौ आरो गुबुन पार्टि फैयोब्लाबो बुंनांगौ खोथा गैया जेनेबा जिएसपि फैयोबा मानेबा इपिपिएल फैयोबा आपत्ति गैया बिथांमोनाथ' खुनुदिन खुङाखैनो खुंनो फैनायखौ वेलकाम नोंथांमोना ना जों बुंदों दिनैनि दिनाव बिजेपिखौ सरकार दानो होनांगौ रायजोआ जों मालायनि बाथ्राखौ जेबो बुङाखै बिसोरखौ जुदि मोजां मोनोबा रायजोआ बिसोरनोबो होनो हायो खिन्थु बिपिएफनो दा होसै बे बाथ्राखौ बुंदों मानो बिपिएफआ 15 इयार्स नोंथांमोना मेल मिटिंआव माब्लाबाबो इपिपिएलखौ मायाव रायनो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिम सलायाखै जेरै आं होनदों जे 3000 crore दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिखौ सलायनायाव दाहार खालामनानै दोनबाय लाइबिलिटि खालामनानै दोनबाय 3000 crore बे 3000 crore जुदि नोङो सुख'नांगौब्ला बिटिसिआव नों गोदान जेबो डेभेलपमेन्ट लाबोनो हाया खारन नोङो एसअपिडिनिसो बे एनुवेल प्लेन फैसा गतिके जों मोनो 600 माने मा होनो बिदिखौ 50 crore 650 कोटि करिल' जोङो बोसोराव मोनो आरो बियो खालामनानै दोनबाय थिकादारनो होनांगौ होननानै 3000 कोटि डेफिनेटलि बिदिजों नोङो टटेल जोंनि डेभेलपमेन्टआबो बन्द जाबाय आरो जोंनि गोदान लाइमोनफ्राबो सेंग्रा सिख्लाफ्राबो माबा मोनसे जुदि खामानि मोननांगौमोन मानांगौमोन बे खामानियाबो दिनै मोनला बन्सित बेराफारसेथिं 421 कोटि करि मोनबाय थानांगौखौ हाग्रामा बिथांनि मोनसे माने भुल नीतिनि थाखाय दिनै बे फैसाया लास्ट 4 बोसोर बन्द जानानै थाबाय आচ্ছা मोनसे खोथा बे जाहैबाय जे इउजि ब्रह्म जाबाय फाउन्डार प्रेसिडेन्ट अफ दि इपिपिएल आरो बुंनो थाङोब्ला नोंथाङा उत्तराधिकारी इउजि ब्रह्मनि मानो होनना बुङोब्ला इउजि ब्रह्मआ राज्यसभानि एमपिमोन राज्यसभानि आरो बिनि उनाव नोंथाङा एमपि जाफैबाय बिथांनि सिटआवनो मोनदों दा जि समावनोखि बिथाङा राज्यसभानि एमपि बे समाव नोंथाङा माने बिपिएफनि जानानै दङमोन आरो नोंथाङा माने इउजि ब्रह्मखौ सोंग्रोबाय थादोंमोन बे समावहाय आं खुनु सोंखारियाखै बेबायदि बिथांनि सायावबो आंहा जेबो अजद गैया दिनैसिमबो खिन्थु एखेलगे नोंथाङाथ' केम्पेइनाव बुंदोंमोन जे माने इउजि ब्रह्मआ माने एमपि इलेक्सनाव जेब्लानाखि कन्टेस्ट खालामो बिनि नोंथाङा प्रमिला ब्रह्मनि थाखाय जेब्लानाखि केम्पेइनाव थाङो एबा चन्दन ब्रह्मनि थाखाय केम्पेइनाव थाङो होमबा नोंथाङा इउजि ब्रह्मआ जेबो मावनो हायाखै बे खेबसे एमपि जालायनायनिबो नोंथाङा बेखौथ' बेखिनिखौ बे कमप्लेन नङा अजद नङा बेखौथ' आङो
इलेक्शन कैंपेन थाव दा बियो जेबो मावनो हायाखै होननानै बुङोब्ला दिनैबो आं हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंदों आं बेजों दङमोन खिन्थु जिखिनि बिटिसिआव दिनै इस्यु फैदों जे जों टटेल बिटिसिआनो कलाप्स जानो थांगासिनो दं जोंनि मानसिफ्रा बुजियाखै हारसा बर'नि बाथ्रा लादों हारसा बर'नि नङा बर'आनो खुंबाय थायोब्लाबो बिटिसिआ मोनसे समाव बर' गामि गामिल' जाहैसिगोन अना बर'फ्रा दाननाय थांजोबसिगोन जेन'बा आरो दिनै जुदि बिजेपि गभर्नमेन्ट जाजोबो गासिबो नों जुदि बर'आ रावबो बेवहाय जुदि पार्टिसिपेसन खालामफाया सोमावसारारिल' जानानै थायो होमब्ला गभर्नमेन्टआ नों जुदि रावबो बुंग्रा गैया एडभाइस होग्रा गैया जायखिजाया पलिसिखौनो लालांनो हायो गतिके भारतीय नागरिक हिसाबै बयहाबो मोनथाय दं बेखौ जुदि जों नोजोर होनानै थांनो रोङाब्ला खुगाजोंल' आलादा रायजो दानायनि बाथ्रा बुंदों हुइरास बिटिसिनि इन्टिग्रिटिखौनो नोङो सोखावनानै लानो नागिरबाय थादों दिनै ओरैबायदि सिटुएसन फैबाय जे दिनै एकर्डआव सिन्थाय बिटिसिनि गामिखौ दाननायनिबो दिनैहाय मोनसे सर्त जानानै फैबाय आरोखि दा बेवहाय जुदि मोजां गुड गभर्नेन्स जानानै जों जुदि अना बर' मानसिफोरनो फोथायथि होनो हायाबा जेराव बिसोरो बावनानै थांगोन जे जोंहा बिनिफ्राय दानजाब्लाबो अरजाया दानजायाब्लाबो दानि बिसायख'थिनि माने माबायानो मेनिफेस्ट'आव इनक्लुड खालामनाय सिरियास एजेन्डायानो जाहैबाय अना बर'खौ सेटिसफेक्सन खालामनाय बेयो बिजेपिनावबो दं इउपिपिनावबो दं आरो बिपिनावबो दं सेटिसफेक्सनथ' खालामखानांगोन सेटिसफेक्सनल' नङा बे मोनसे जेनुइनबो दिनै जुदि अना बर' मानसिया हानि राइट्सखौ जुदि मोना दिनै जुदि अना बर' मानसिया बिभिन्न समस्याफ्राव नोंनि सिटखौ नागिरना मोना इएमखौ नागिरना मोना दिनै जुदि बिसिनि इस्युखौ समाधान खालामनायनि जेबो बेबस्था लाया लेंहरनानै रायलायनायनि जेबो बेबस्था लाया थांनानै रायलायहैनायनि जेबो बेबस्था लाया डेफिनेटलि बे मानसिफ्रा जों बेवहाय थानायनि मा ओंथि दं होननाय कुइसना फैगोन जेराव बर'फ्रानो बारे बारे होनबोगासिनो दं जे जों आसामाव थानायनि मा अर्थ दंबावो होमब्ला मालायाबोथ' मानसि हिसाबै थै दं हिसाबै बिस्राबो साननाय हनाय दं माखासे गावसोरनि गथ' गथायनि फिउचार दा बेफोराव जेफोर बाथ्रा फैदों आं ओंखायनो आगोलाव बुंबाय थादों जे बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय हा हुनि बेलायाव सार्केल अफिसफ्राव मोनसे माने हा हुनि राइट्सनि बेलायाव साइनबोर्ड होजोबनांगौ आरो सोरहाबा खेलिमेलि दङब्ला सोर अफिसारजों कनसाल्ट खालामनांगौ बिनि फन नाम्बार आरो अफिस टेबोल बेवहाय साइनबोर्डआव थानांगौ बेनिफ्राय आं होनदोंमोन जे हा हुनि बेलायाव पारमिसन बायदिसिनानि माने माबाखौ पारमिसनफोरखौ मोनसे सेरेमनियेल डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट 50 जन नन बर'नोब्लाबो जिफ्रा जिनुइन बेखौ रानना होनांगौ जाहाथे मानसिफ्रा कनफिडेन्ट फैयो बेखौ लास्ट 5 इयार्सबो लायाखिसै खालामाखिसै दाख्लै बोसोरसेयाव खालामनांगौमोन बेयावथ' बिटिसि अफिसखौनो खालामाखिसै सिलिगुरियाव थांनानै थाहैजोब्बाय गासिबो एक बोसोर रायजो सलायनाय देश सलायनाय माबा बिटिसि बा दायित्व गैयै जायो नामा बे जाहैबाय अरुणाचल त्रिपुराफोर बायदि मोनसे एरिया जनसंख्या आरो जोंनो रायजो बायदि गासिबो डिपार्टमेन्टखौ होदों नों लेजिस्लेसन खालामनांगौ नोंनि आयेन बेबस्था खालामनांगौ गासिबो बुस्थुखौ बेफोरनि सायाव गोसो होआलासिनो जोंनि चिफ डिपुटि चिफ आरो इएमफ्रा जुदि बेरायबाय थायो अफिसाव जुदि नों नागिरना मोना आरो रायजोनि थाखाय जेफोर गभर्नमेन्टनि स्किमफोर बे जुदि इमप्लिमेन्ट जाया होमब्लाथ' डेफिनेटलि बेफोरबायदि माखासे माबाया फैखागोन दा बाथ्रा जादों ओरैबायदि नैबेबो जे नोंथांमोना इउपिपिएलखौ जिहेतु पावाराव फैयाखै नालाय बिसोर बुंनायनि बाथ्रा गैया होनना बुंनाय जादों नाथाय बेवहाय बे बुंनांगौ दङ जे इउपिपिएलनि एबा एबसुनि डिमान्डआ जाहैबाय जे डु अर्डार फर 50-50 आसाम डिभाइड आसाम 50-50 आगोलावमोन बेनिफ्राय बिथांमोना बुंबाय थादोंमोन जे पलिटिक्सआव आगान होआ रायजो मोननांगौमोन जेरैहाय इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट जाबाय प्रमद बर' बिथाङा होनदोंमोन एमसिएल जानो थाखाय बिथाङा माने सिगांनि नङा एखे बयबो लिडारा मालाब्ला बेफोरबायदियाव गोलैयो मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बड'फानि उनाव बड'फा रुंसारि जानानै बिबान लादोंमोन दिनैनि दिनाव बयनिख्रुइबो कमप्रमाइज खालामसिननो हायो होननानै बिथाङा बुंबाय थादों 93आव बिथाङानोथ' प्रथम हान्थु खरायग्रोदों दिनै नों प्रमद बर'खौ मानो दाय होदों बेबायदि सिटुएसन बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङाबोथ' सेपारेटिस्टनि थाखायनो फाइट खालामदोंमोन 2003आव बेबो माने मा होनो बिटिसि आन्डार 6 शिड्युलाव बे एरेन्जमेन्टखौ लानानै कमप्रमाइज खालामदों आं बे बेलायाव नैबेखौ रायज्लायदों बर'आबो दिनै बेवहाय कमप्रमाइज खालामबाय नङाबाथ' रायजो मोनजासे संग्राम खालामबाय थानांगोन दा बे इस्युखौ आं नैबेखौ रायखांनाय जादों जे नोंथांमोना माने इउपिपिएलनि बागै एसेबो गाज्रि मोननाय गैया बाथ्रा बुंबाय थाबाय नालाय थारमाने बिथांमोनखौ नोंथांमोना फल' खालामबाय थादों फल' खालामदों मायाव गाज्रि मोनो जों मोनसे खोथा बुंदों स्पष्ट दिनै बिटिसिनि खुंथायनि बेलायाव मोनसे सोलायनाय फैनांगौबा रायजो राजानो भट होनानै गोदान मोनसे पार्टिखौ लाबोनांगोन जों जाबाय बिजेपिसो गतिके जों बिजेपिनि थाखाय भट बिदों बेनि उनाव जोङो इउपिपिएलआनो जा गण सुरक्षा दलानो जा बा कंग्रेस एआइडिएमके पार्टियानो जा जोंहा बिसिनि सायाव
BTC सालायनायनि बेलायाव अफिसाव होनो थाखाय कमप्लेन होनो थाखाय बा एलिगेसन लाबोनो थाखाय जेबो सुजुग गैया मानो बिसोर खुनु माने बेखौ सालायफेरनो मोनाखै आरो बिथांमोना जेब्ला गण सुरक्षा दल आगोलाव गना बर' ओमफ्राय ओरै ARDF नि आरो UPPL नि जे माने PCDL मोन बे समाव बिसोरनि JMCनिफोर दं बेसराफोरजोंथ' नोङो खुनु नियमानो गैया PCDC खौनो दाबो बावाखै खुनु खामानिखौनो माववाखै बिसोर मा अफिसाव होनो बे पार्टिफोर दं बेसराफोर दं जेराव BCDC चेयारमेनखौबो बिसोरो होनो हायाखै बेखौ होआखै जिथुनाखि नोंनि गणतन्त्र जे मोनसे सरकार सलायनायनि नियम बे सरकार सलायनायनि बेलायाव अपोजिशन पजिशननि खोथा मा बेनि दाय नों एडिशनेल अन देट नोंनि पार्टिनि मानसिखौ किन्तु कन्स्टिट्युएन्सि वाइज जिखिनि माने नोंहा मोननांगौ दं बे मोननांगौनि बेलायाव साफ्रोमबो MLA नि अधिकारा MCL नि अधिकारा समान बिनि अनगा रुलिंनो जुदि नों मोनब्रै स्किम मोनखायो बा हरो बे आलादा बुस्थु किन्तु बेखौबोथ' BPFआ होआखैबा बिसोरखौ मायाव रायनो नों दा मोनै मानसिफोर दा बाथ्राया जाहैबाय नैबेयावबो जे नोंथांमोना UPPL खौ फरवार्ड खालामबाय थादों प्रजेक्ट खालामबाय थादों फरवार्ड जुदि जादोंबा जादों माथो गाज्रि जेन'बा बिसोर फरवार्ड जुदि जादोंबा बिनि रोंदोंब्ला बिसोर जुदि ना सिदा सिदि बुंनो हायो जे मायाव रायनो नोंथाङा आंनो खनसे खोन्थाग्रो UPPL नि गोरोन्थिया मा आच्छा नैबेखौ जों बुंदोंनि जे UPPL आरो BJP माने एलायन्सआव सरकार दानायनि सम्भावनाया दङ बिटिसिआव बेखायनो बिथांमोना सम्भावना नङा BJPआ हारसिंनो सरकार दानो थांगासिनो दं आरो जुदि बिदि जाथावथाव नंखाया आरो जुदि मानो जाथावथाव नङा आङो आगोलाव नोंथांखौ खेबसे सोंखांबाय बे जाबाय नोंथांमोना रिपर्टार तारमाने 21 टा सिटआव नोंथांमोना कन्टेस्ट खालामदों 21 सिट अलरेडि बेवहाय जोंहा दा 14 to 16 फैगोन 21 सिटआव बेनिफ्राय बाखिया UPPL नाव थांगोन BPFनावथ' बेखौनो बुंदों जे बेखौनो बुंदों जे बेवहाय जों होआखै जों जेराव UPPL थानाय केन्डिडेटआव देरहागोनब्ला जों UPPL खौ बोरैहाय माबा खालामनाय जाखो बिसोरखौ डाइरेक्ट बिसोर मालाय गावसिनि कौशलगत भाबै फाइटिं खालामदों तारमाने दा ससियेल मिडियायाव ओरैबायदि आरो जानानै दङ दा ससियेल मिडियायाव जे माने BPFनि ना बिसोर पलिटिकेलि बेसेबां माने एनालाइसिसखौ माबायदि खालामदों जों जाबाय ग्राउन्डआव फिल्डआव खालामदों आंहा जाबाय 20 years एक्सपिरियेन्स डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो ओरैनो इलेक्टेड हिसाबै 20 years बिनि आगोलावबो बे इलेक्सन गेलेदों बे गासिबनोबो एक्सपिरियेन्सजों जों दिनै माने एसेसमेन्ट खालामनानै केलकुलेसन खालामनानै जों बे खोथाफोरखौ तारमाने नैबे बाथ्राया जाहैदों जे 21 सिटआव कन्टेस्ट खालामदों BJPआ आरो 21 ता नांगौ गभर्नमेन्ट दानो थाखाय दा 21 थाथ' देरहाबोजोबखाया बे माब्लाबा जाथावथाव नङा 14 to 16 जोङो दा बिनि थाखाय ससियेल मिडियायाव ओरैबायदि आर'ज जाबाय थादों नोंथांना बथाय नोंथांबो मिन्थिगोनानै दङ जे ओरै जानानै दङ जे माने UPPL नि मोनद' सिटखौ BJPनो फानबाय BJP बायबाय बेबायदि फाननाय बायनाय बिदि बायबाय होनदों आरो बिसोरखौ भट ना मोननो मानो हयथ' सोरबाया भटनि थाखाय खालामदों बेवहाय बायनाय फायनायनि जेबो बाथ्रा गैया आरो जुदि BPFआ बायजानो लुगैबा बेखौथ' जों बायनो हायो सेल बायनो हायो खोथाया जाहैबाय BPFनि बेलायाव दिनैनि दिनाव BPFनि लिडार आरो कर्मीफ्रा इच्छा गैला मानो बे BPFनि लिडार कर्मीफ्रा नोंथांनि बिजनियावबो बिसोर जेफोर लामा दालांखौ खालामनांगौ होननानै होयो बेखौ जोंनि काउन्सिला सेंसन होआ गुरुत्व होआ BPFनिखौ ओमफ्राय सोरबा थिकादार सोरबा माने मा होनो दस्रा देवानिफोर माफोरब्ला बे स्किमासो सेंसन जायो BPF होनाया जाया दिनै जोंनि BPFनि कर्मकर्ताफ्रा गावनि गामियाव PMOI न' गंसेनिबो माने रायलायना थिक खालामना होनायनि पजिशन गैया BPFआव बे गामियाव सोरबा माइरं मोनैखौबो माइरं मोनहोनो बिथाङा फुड एन्ड सिभिल साप्लाइनि EMजों रायलायनानै खामायनो हाया मानो रेसपन्सआनो गैखाया जोंनि माने BPF बिसोरो बे इलेक्सनाव मानो थानो माबाजों उपाय गैयैनि गाज्रि नुगोन होननानै थाथ'दों खिन्थुथ' निउट्रेल जानानै दं बेराफारसेजों रायजोखौ थांबा थांदों बिसोर होननानै बुंदों कयेकटा जेफोर दा इलेक्सनाव थाखा फैसा मोनदों खाना जादों फैसा लानानै गारिजों गिदिंबाय थादों पाब्लिकआ मानो थानो दस्रा वार्कारा मानो थानो सोरबा सिपिआव 1 लाख मोनदों बेजों बे 20,000 माने खरसा खालामदों खाना जाहोदों 80,000 बेनाव मोनसे गामिखौ खाना जाहोदों मोनसे गामिया खाना मोनजायाखै खाना मोनजायै मानसिया मानो बुंदों नोंथाङा आसा खालामदों 15टा देरहाबोगोन बा 16टा देरहाबोगोन BJPनिफ्राय आरो जोंखौ बेनिफ्राय मा होनो आरो जोंखौ आरोखि उदालगुरियाव आरो बुंबावदों जे
मोननै आरो फैखाबावगोन जों लाथ'वाखै थारमाने 16 था नाव आसा खालामदों 16 नि बाराबो जानो हागौ होनब्ला नोंथांमोननो नांगौ जाबाय मोनबाल' नांगौ मोनबाखौ इउपिपिनिफ्राय लादेरनानै सरकारखौ खालामगोन बेथ' उननि अपसन आं होनदों जे बिजेपिनि नेतृत्वआव सरकाराथ' जाखागोन दा बाथ्राया बेहाय खिन्थु जोङो बिजेपिया एबसुलिट मेजरिटिजों बिटिसिखौ सलायनो सानो मैया जे बिसायख'थि जालांबाय 21 माने समस्थियाव बिहाबाव दा बेवहाय बिजेपियाबो क्लेम खालामदों जों 15टा मोनगोन इउपिपिएलआबो बुंदों जों 15टा मोनगोन बिटिपिबो मोनगासिनो दङ 15टा मोनगोन दा गासैबो डिमान्डआ जाहैबाय 15टा मोननाय दा बाथ्राया बे बेलट बाक्सआवसो दङ बेनि भाग्यआ दा नोंथांमोननि गेजेरजों बुंदों नोंथाङा बुंदों जे बिजेपिनि एसेसमेन्टखौ बुंदों खिन्थु गावबा गाव पार्टिया गावबा गाव एसेसमेन्ट दङ दा खिन्थु इउपिपिएलआबो होनदों जे जों रावजोंबो माने कलेजनि बाथ्रा गैया जों निजायै सरकार खालामगोन डेफिनेटलि बिसोर जुदि एकस्था मोनो मालायखौ मानथो नांगौ दा बे रोखोम जायो दा बेखायनो बे जाहैबाय भाग्यआ जागोन 21 खालि आरो इलेक्सननि थाखाय बायदिसिना 12 खालि 12 खालि सरि 12 खालि काउन्टिंआ जागोन 12 डिसेम्बराव बे दिनखालिसो मोनथिगोन सोर सरकार दानो हायो आरो इमिडियेटलि सरकार जानो थाखाय बिटिसिआव दा जुदि बिपिएफआबो सरकाराव फैयोब्ला नाथाय हिमन्त बिश्व दैमारिनि मोखाङा आरो रायजो राजानो होनो हानाय जानाय नङा बेखौथ' मानथो नांगौ राजनितियाव जेननाय देरहानाय थायो गैयाब्ला गैया बेजोंथ' माथो खोथा दं बेखौ मानिना लानांगौ 5 बोसोरनि थाखाय रायजोआ जेखौ जायोबा थिग जागोन सानदों रायजोआ बेखौ खालामगोन आरो मालाबा जुदि सानफिनो जे जों जेखौ बुंदोंमोन बेनो सैथ' आरो जों फैफिनलायगोन राजनितियाव जेननाय देरहानाय थायो बेखौ लानानै लाजिनाय बा मोखां सोमजानाय मानाय रागा जोंनाय जेबो बाथ्रा गैया जों बेखौ गनायनानै लानांगौ खिन्थु जोंनि बाथ्राया जाहैबाय दिनैनि दिनाव बिटिसिखौ बासायनांगौ आरो बिटिसिनि गासै हारि माहारिनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय लाबोनांगौ बिटिसिखौ बायफ्लेनाय गामि दानख'ला बेखौबो बासायनांगौ अनलाय होनांगौ आरो सान्थि लाबोनानै डेभेलपमेन्ट खालामनांगौ दा मोनसे खोथाखौ नोजोर गोलैबाय थादों इन्टारनेशनेल फरामा सावरायदों जे माने बिश्व दैमारिखौ मानो जबरदस्त लाबोनाय जाखो बिजेपि जबरदस्त आंसो ओंखारदों आं बुजिया इन्टेलेक्सुयेलफोरखौ दिनैहाय मानगोनां हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म आरो आब' प्रमिलाया बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ माने दाथ'नो नाङा होननानै बादा होदों बर' कसारि अट'नमास काउन्सिला माबायदि इस्यु बेखौ जुदि अनुभव खालामनो हाया आरो बिपिएफआ दिनै बेखौ बादा होदों बिनियावबो बिपिएफखौ मोजां मोनो जों बिजेपिजों ज' थादों आरो केबिनेट लाबोनानै दिनै दा अर्डिनेन्स जारि खालामनानै नैबे दा सेसन जासिगोन बे सेसनाव दा पास खालामसिगोन आल्टिमेटलि बेनो जाहैबाय चन्दन ब्रह्मआ जि क्लेम खालामदों एबा हाग्रामा महिलारि बिथांमोनाथ' क्लेम खालामदों आरे बाबा बे गभर्नमेन्टजों थाला बिसोरो बेबायदि सिचुएसनाव गभर्नमेन्टजों माबा रायलायबावगोन नामा बिथांमोना क्लेम खालामदोंमोन जे बिटिसिनि इलेक्सननि उनाव काउन्सिला जाथायसै बेखौथ' बुंदों नोंनि सेपारेटिस्टखौ अल इन्डियायाव जेब्ला फेडारेल गाथनि जायो मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ कनभेन्सननि थाखाय फिसा रायजो दायो होमबा नोंनि बदलेन्डबो जागोन मानोथो आन्दलन आल्टिमेटलि बेनो जाहैबाय बिथांमोना इजि नङा गभर्नमेन्टआ दं अनलि माबासिम माने फेब्रुवारिसिम मार्चनि उनाव आल्टिमेटलि नों बोरैहाय सोरबा चन्दन ब्रह्मआ बुंनाय मथे जानो चन्दन ब्रह्मनाव मा फाइल दं मोनथिगौ नोङो बिटिसिनि बायरानि जि कलेजफोरनि बड' डिपार्टमेन्ट बे बड' डिपार्टमेन्टनि माने साबजेक्टनि टिचारफोर सोनांसिगौ अलरेडि खाथिखानाय दंमोन बिनि उनाव दिनै बेवहाय मा फैबाय बिसोरखौ एपइन्टमेन्ट होनांगौआव रुस्टार सिस्टेमाव बियो एससी ओबीसी आरो एसटी हिल्स जानानै दं जेराव नोङो बर' माबाफ्रा एप्लाइ खालामनो हाया गतिके बेखौ कनसिडार खालामनानै माने रिकनसिडार खालामनानै बिसोरखौ स्पेशली जेनेरेलाव आदारवाइज एसटीपी खौ डाबल जाब्लाबो बिसिनि सायाव स्पेशल कनसिडारेशन खालामनो थाखाय एडुकेशन डिपार्टमेन्टआ मुभ खालामदों बे फाइलखौ चन्दन ब्रह्मआ दा लाखिनानै दंगासिनो आरो इनकुरिसो होबाय चन्दन ब्रह्मआ जे मानो माने बर' थाखासेयावबो बेबायदि स्पेशल कनसिडारेशन नांगौ दा चन्दन ब्रह्म बिथाङा सासे बर' मन्थ्रि जानानै बिटिसिनि बायरानि बर' डिपार्टमेन्टआव प्रफेसार जानांगौखौबो उल्टासो जुदि इनकुरि होयो जे मानो जानांगौ एससी माने ओबीसी मानो जाया माने खोथा व्यक्तिजों अनोब्ला जाबाय बर'नि इस्युखौ नों मानो गाबदों इन्टेलेक्सुवेलै जुदि व्यक्तिफोरजों ज' जिरायलायनाय ज' रायलायलायनायाव जुदि गोजोनोब्ला मानो आंहा एक्सपिरियेन्स दं दिनैनि दिनाव बिटिसि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बिगोमाया आं मानो 2004 आव कंग्रेसनो आङो भट होनानै कंग्रेसजों आरो हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म बिथांमोनजों आं गोरोबहोदों आरो बे गोरोबहोनायनि उनाव आं स्वयं हिमन्त बिश्व शर्माजों थाबोनानै कन्टिनिउसलि बर' एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामहोदों होमब्ला आंनि मुर्ति सावदोंमोन ग'बेग होनदोंमोन जोलैनि हांगार होनदोंमोन आरो
आंखौ बर' MLA ग्रुपनि चिफ हुइपनिफ्राय बोख्लायदोंमोन आंथ' साक्सेस जादों दिनै आं सेटिसफाइड दिनै बे सिरिजनाव फैदों बर' कसारि अट'नमासखौ जों होबथाबाय हुइराज बर'फ्रा खुसि बुजिबाय नोङो आरो गभर्नमेन्टआ माने 4 मासल'सै NDP नि केस उइड्रल जानांगौ NDP नि रेभलिउसन जानांगौ दिनै हमथानानै दोनबाय चन्द्रन ब्रह्म बिथांमोना आरो बिनि उनाव दिनै NDP गोदाव सोराव जाबाय गभर्नमेन्टजों क्लेश जाबाय आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारसोना एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामगोन आरो केस उइड्रलनि खामानिखौ मावगोन रेभलिउसनखौ मावगोन दा बिसोर हमथानानै दोनजोब्बाय दा हमथानानै दोनजोबबाय गाबोन समाव बोरै जानो बिनि उनाव बिसोर जुदि खारखोमाफिनजोबनानै माबि जानांगौबा गाबोन सोरखौ रायो ना आर्गुमेन्ट जायो सोरखौबा मानसि गिदिर नुनानै बे मानसि गिदिरफोरखौ खलथाखौल' मोजां मोनबाय थानानै मा जानो बर' साहित्य सभानि इसु सोरनिबा इसु हिसाब खालामनानै नायबानो जाबाय बबाव आं माबायदि फाइट खालामदों गासिबो थाखानांगौ जाखानांगौ बुस्थुखौ बबाव गन्डगल खालामदों ना आर्गुमेन्ट जादों जे बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिल दानो थाखाय माने जेनाखि प्रप'जाल फैनायाव फैयाखिसै दाय होबाय BPFआ बिदिनो हमथाबाय आरो बेयो जाबाय चन्द्रन ब्रह्म बिथांनि आगोलाव चन्द्रन ब्रह्म बिथाङा बेखौ एक्टखौनो बानायखायाखै आगोलाव बिनि उनावनो मोनथाम काउन्सिलनि एक्टआ माबायाव पास जाबाय एसेम्बलि नङा आगोलावनो थांनाय आगोलनि सेसनावनो बिसिना इन्ट्रडाक्सन जानानै थादों होमब्ला बेखौ मावाखै बेनि उनाव नेक्स्ट जाजोब्बाय गासिबो बेनि उनाव बिलखौ लाबोनांसिगौ दाख्लै 31 आगस्टनिफ्राय जिथु जानाय सेसन बेनि उनाव बेवहाय लाबोनो मोनला होनबाय ना बेखौनो बुंनो मानो मावैखौ मोजां मोनो आं बुंबाय दे ट्राइबेल बेलेन्स ब्लकनिफ्राय नन माबा ट्राइबेलफोरखौ होखारनाङा इन्टेलेक्सुवेलफ्रा मानो सापर्ट खालामनानै बुंफाजोबाखै मानो सिरियै थाबाय थादों ना दिनै दिनावथ' बेखौ लुगैयो नामा ना दिनै दिनावथ' हिमन्त बिश्व शर्मायासो बुंगासिनो बिखा फोदानानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मालाब्लाबो बुङाखै जे बर'फोरनि हाखौ अनाबरफोरनो होगोन बिनि भाषणखौ खोनासंनो हानि मोनथाय होगोन हानि मोनथाय मानो होआ दंखायो आंबो होगोन हानि मोनथाय दंखायो हारसाजों हारसा हा बायनायाव खिन्थु बे खोथाखौ बुङाखै बिथाङा मानो बुङाखै लेक्सार खोनासं आं नोंथांनो होगोन नागारनानै न बेफोर भुल बर'फ्रा इमसन आबेगजों थांनो नाङा हिमन्त बिश्व शर्माया बुंदों हारसाजों हारसा हा बायनाय फाननायाव मा आपत्ति दं हारसाजों बेंगलिजों हा फाननाय बायनायाव मा आपत्ति दं नेपालिजों आदिबासिजों हा फाननाय बायनायाव मा खालामाखै हा ट्राइबेल बेलेन्स बेलायावब्ला आपत्ति थादों दिनैसिम नोंनि माबायाव बेसेबां पेन्डिं केस दं नायबानो जाबाय बर'आथ' बे अहंकारजों बुंबाय थादों नोंनिखौ मानोथो कमप्लेन होबाय थादों आसाम सरकार सेन्ट्रेल सरकारखौलाय बिसोरबो कमप्लेन होदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौ बुंदों जे बेखिनि खामानिखौ नायनानै जायफ्रा बिटिसि बासिन्दा बिस्रा बे अधिकारा दं जेनेरेलजों जेनेरेल बायनाय फाननायनि अधिकारा बेखौ मा नांनायनि दिनै प्रसार खालामना होदों जे ट्राइबेलफोरनि हाखौ ओरै खालामनो नागिरदों ओरै खालामनो नागिरदों बेबायदि मालाबाबो थारमाने बिथाङा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हिमन्त बिश्व शर्मानिख्रुइ द्वितीय व्यक्ति गैया जाय नन बड' मानसिया जाय गुबुन पार्टिनि मानसिया बर'फोरनि थाखाय बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ इसिबां मावना होदों द्वितीय व्यक्ति रावबो गैया आंनो गासिबो राजनीतिक नेता आंनो गासिबो बर'नि इन्टेलेक्चुवेल खोन्थादों बिथांमोना सबसे साबसिन मोननाय आसामनि राजनीतिबिद पावारफुल सोर आरो बियो मा मावा आरो हिमन्त बिश्व शर्माया मा मावखो बर'नि थाखाय बेखौ आं खोन्थागोन दा बेनि माबा जेनाखि लेक्सार होनाय जादों बानबुंथि होनाय जादों केम्पेइनाव बुंबाय थादों बे जाहैबाय अना बर'फोरनि भट मोननाङा होमबा बर'फोरनि सेन्टिमेन्टआ समस्याखौ बुंनाङा होमबा अना बर'आ हा हु फाननाय बायनाय अधिकारखौ मोननांगौ होननायाव बर'फ्रा गाज्रि मोननांगौ मा दं आरो गाज्रि मोनोबाथ' दानदो गामिया हारसा रावखौ एक्सप्ल' होदो मानो नांगौ नोंलाय हारसाफोरखौलाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि हाखौ जुदि बिसोरो अधिकार मोनो ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि हाया माला उदां जाया बेखौ बुंलाय नों ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि हाखौ ला होननानै हिमन्तआ बुङाखै आल्टिमेटलि बुङाखैब्लाबो खिन्थु बे इमप्लाइ आरो नों हमो इमप्लाइ मानो इमप्लाइ बुं मायाव इमप्लाइ बियो भाषणावनो होदों असमिया असमियानि हा नेपालिया नेपालिनि हा असमियाजों बेंगलिजों आदिबासिजों नेपालिजों बिसोरनि हा फानलाय बायलाय मियादि ट्रेन्सफार सोरबा बिफानि हाखौ फिसालाय लानाय ना क्लेमा बोहैनो फैदों जे ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव थानाय गुबुन जाथि मानसिफ्रासो बेखौ मोनाखै बे अधिकार मोनाखै सोर बुंखो दा बे खोथाखौ मानो आगोलाव आं बुंनायाव साइनबर्डआव लिरनो हायाखै मानो आगोलाव आं बुंनायाव माने सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन मोनसे डिस्ट्रिक्टआव 50-50 बाबो खालामनायाव मानो खालामनो हायाखै आसलते जोंनि डिपार्टमेन्टेल इएमफोर आरो अफिसारफोर खुनु सम्पर्कआवनो गैया दुनियाव मा अर जोंदों खुनु बेफोरखौ सावराया मा खालामनाया मोजां खालि ड्रयाराव फैसा लायै लायै खालामबाल' जागोन नामा बेफोर बहुत अभियोग देशानो जोमसे बिटिसिआनो दानजोबनानै गामि गामिल' थासिगोन बे बड'लेण्ड उमुक गामि आरो बे नंलालाय मानो बे राजबंशी गामि
आच्छा फैगौ बिसायख'थि माने जाबायानो मैया जाजेनबाय सेथि खोन्दोनि आरो गाबोननि अखानायै बिस्थिबार खालि नैथि खोन्दोनि बिसायख'थि जागोन आरो 12 डिसेम्बर खालि काउन्टिंआ जासिगोन आच्छा दा बाथ्राया मा बेहाय सरकार दानायनि बाथ्रा बुंबाय थादों बिजेपिआबो सरकार दागोन इउपिपिएलआबो जों सरकार दागोन बिपिपिआथ' बुंबाय थाखाबाय जे जों सरकार दागोन दा नुनो मोन्दों जे समावनाखि बिजेपिआ इउपिपिएलखौ सुंथानो ओंखारबाय दा बे बेलायावनो खिन्थु मुस्लिम भटआ बिपिएफनि फारसे सिगांबोबाय जायनि थाखाय बिपिएफनि पावारा बांसिन जानो हमदों ना बेसेबांथा समाजयाव मुस्लिम भट दं बेखौ नागिरबानो जाबाय आरो जेराव मुस्लिम भट दं बेयाव इआइडिएफ दं दिनै नों नाय बिपिएफआ दं सालबारियाव आरो कंग्रेसनि दं सालबारियाव मुस्लिम गण सुरक्षा दं सालबारियाव गतिके मुस्लिम भटआ सोरनो होदों खबर लायोबानो जाबाय एथ' इजि नङा राजखान्थिया मुस्लिम लिडारफोरनो फैसा होबाय मालायफ्रा फैसा मोनबाय रायजोआ भट होदा बेजों मा खोथा दं बेबायदिखौथ' लकसभायावबो खालामदोंमोन खिन्थु भटखौ माला मोनखो गोबां संगठननि लिडारफोरनो फैसा होदों बे लिडारफ्रा दिनै आइसोलेट जाजोब्बाय आरो पाब्लिकआ लिडारफोरखौ रागा जोंग्रा जाबाय दिनै बिजेपिनो भट होदों बेखौ सोर खबर लायो आच्छा फैसाजों बोरै जानो थाखा फैसाजोंनो सब जाया नोंनि खामानिया लास्ट 15 इयार्सआव देखायनो हाथाव जायासै अर्स नों मोनसेखौ मुस्रि गांसेया 150 थाखाल' बेखौ 1100 थाखायाव बायनाय देखायदों 25 थाखा बिस्कुट गथ'फोरनि अंगनाबादि सेन्टाराव राननाय गथ'फोर जाग्रा 45 थाखा बायनाय देखायदों बे देखायनाय बाथ्रा नङा बेथ' टेन्डार केग रिपर्टआव फैदों टेन्डारनि गेजेरजों फैयो नों टेन्डारानो जाजियानो केग रिपर्टआव फैदों खिन्थु टेन्डाराव बिटिसि गभर्नमेन्टआ सोर एप्रुभ खालामदों बेखौलाय 25 थाखानि बुस्थुखौ दा बे मोनसे खोथा नोंथांमोनाबो फैसा जानायखौ केगा जाहैबाय अडिट माने नोंथांमोनाबो बेखौ सापर्ट खालामो नामा जे 7,500 माने थिंखौ फरेस्ट एरियायाव 11,000 माने डिस्ट्रिबिउट खालामदों नों सापर्ट खालामा नामा साप'ज वर्ल्डआव कम्पानियानो मोनसे दं माबाया मुस्रिया मेडिकेटेड माने ना बेखौहाय कारापसन होनना बुंनो हाया खारन मा ओरै जायो दे बेवहाय टेन्डार गैया रायजोनि पाब्लिकनि फैसाखौ नों थिखादारनो मानो होनांगौ नों रेटखौ होखानायखायसो ना बेसे होदों ना टेन्डार होनायाव थिखादारफोरा जेब्लानाखि लयेस्ट माने रेट क्लेम खालामनाय बेनो मोनदों दा बे इन्डियान प्रभिजन बेयो मार्केट भेलु आरो साप्लाइ भेलु बे डिफारेन्ट जायो आरे बेफोरनो खोथा नोंथांमोन बायदि मानसि थानायावथ' जाथिया धंस जागोन जुदि बे लाइनजों सानोबा आं होनदों लयेस्ट प्राइसआ माखौ होनो सोर अफिसार बियो सोर इएम बियो 150 थाखानि मुस्रिनि लयेस्ट प्राइसखौ 1100 थाखा होग्राया सोर बेलाय बेनोथ' 70 नंगौना नङा दा बिटिसिनि पाब्लिक मानिखौ नोङो थिखादारफोरनो होनो थाखाय साप्लाइनि नामाव 150 थाखानि मुस्रिनि रेटखौ लयेस्ट 1100 होखाबाय मानो होदों नों मानो होदों नों बायदि मानसि सासेया 150खौ मोनथिखानानै नों नारेंखल फिथाइ थाइसे सोरखौबा बायनो जि नारेंखल 45 थाखायाव मोनगोन नोङो 40 थाखायाव मोनगोन बेखौ जुदि नोङो माने मा होनो 300 थाखानि नारेंखल थाइसेयाव दाम होनानै नोंनो हरखायोबा नोंनो नंगौना नङा फैसा मिसइउज खालामग्राया बेथ' पाब्लिक मानि 25 थाखानि बिस्कुट सोर बियो इएमआ सोर बियो सिबा जे बेखौ 45 थाखा लयेस्ट रेट होननानै लिरनानै होनो टेन्डाराव सोर बियो हा बेनोथ' थांगोन जेराव दा थिखादार थांगोन हा फार्स्टआवनो थिखादार मानो थांगोन थिखादारा जाहैबाय नों जि टेन्डार माबा खालामदों बे मथे बेहा टेन्डार होदों थिखादार मानो थांनो ना बहाय बेहाबो जेबो गैया थांगोन बेहा जेबो गैया बेनो जुदि होदोंबा रेटखौ बेहालाय मा दं खिन्थु नोंनि होग्रायाथ' चिफ इएमफोरसो आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय आरम्भ खालामनाय सेक्रेटारिफोर बिथांमोनासो होदों थिखादारलाय आंनो जुदि बे दामाव होयोब्ला आं दिनै लाव थाइसे थाइनै फानबाय थादों आं लावखौ बुंबाय थादों जे आंनो 50 थाखा नांगौ आंनो 500 थाखा न'द होनायाव आंहा मा आपत्ति दं बेथ' सेक्रेटारियाबो होलांदों खिन्थु बेखौ न'खरनि मानसियासो हमगोन एसे बुरजा फैसा उमुं लाबोनो दोननायखौ नों मानो लावआव 500 बेफोरखौ दाय हमनानै बेखौ दाय हमनायनि हाइ कर्ट केस होनाय जादोंमोन यस दा एक्सेप्ट खालामबाय हाइ कर्टआ एक्सेप्ट खालामबाय दा हाइ कर्टआ बेखौ बिसार खालामसिगोन आरो बेखौ स्टेन्ड होनांसिगोन नङा हाइ कर्टआव केस होनाय जादोंमोन आरो जायनाखि फिरायल होनाय जादोंमोन आरो हाइ कर्टआव जायनाखि फिरायल होदोंमोन बे मानसिखौनो इउपिपिएलआ खिन्थु आउट खालामफिनबाय बेजों खोथा गैया कर्टआ बेजों थाङा कर्टआ जाहैबाय एनि पार्सन जाय बेवहाय केस होदों केस होग्राया दिनैनि दिनावहाय बुंनो नागिरदों जे बिथाङा बेफोरखौ उइथ' खालामगोन एनि मानसिया बेखौ डिफेन्ड खालामनो हागोन ना बे कर्टखौ मिसलेट खालामनो हाया बियो
आरो जुदि नों बिदिमोनब्ला केक एबा माने अडिट माने इनभेस्टिगेशन बा अडिट बुरुआ जेब्लानाखि अडिटफोर खालामनाय जायो बिसोरो माबा नङा माबा मोनसे भुलखौ दिहुनखायो बे रोखोम जायो माने मोजां भुलखौ दिहुनदों खिन्थु नोंथाङा सासे बर' जानानै बे बड'लेण्ड जेराव थै गोलोमदै आरो जिउनि बिनिमयआव मोनदों बेजों मोननाय बे बुस्थुआव इनसिनसियार माखासे मानसिफ्रा बे सरकार सालायनायखौ नों सापर्ट खालामो नामा आरो जायनि थाखाय नोङो एथ' मिस एप्रप्रिएशन फाइनेन्सियेलि 10%, 20%, 50% नो प्रब्लेम बेसेबां 100 टाइम्स आं जि मुस्रिखौ बुंदों 150 11सिम थाङोब्ला बेसेबां 100 टाइम्स बेसेबां 100%, 500%, 600% more बेखौ बोरै एक्सप्लेन इपिपिएल फैयोब्ला बेफोर जानाय नङा नोंथाङा आसा खालामदों डेफिनेटलि जानोबो हागौ जायाबो जानो हागौ दाहाथ' इउपिपिजों खोथानि गैया जा बिजेपिसो गतिके बिजेपिया सरकार खालामब्ला बेबायदि खुनु माने माबाखौ खालामनो होआ स्पष्ट खोथा आरो खुनु खुनु सिट बिसोर उइदाउट नटिस बायरायाव थांनो मोना बिसोर खोन्थालांनांगोन दुइ साननै थाया गाव बबे बिजेपिआव पावाराव फैयोब्ला कारापसन खालामनाय नङा डेफिनेटलि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो खुनु कारापसन खालामाखै बिथाङा मायाव सारदा हाया आरो सारदायाव अभियोगसो फैदों बेनिफिटबो जेबो गैया अभियोगाथ' जायो थिग बिब्दिनो हाग्रा महिलानि एगेन्स्टै अभियोगसो लाबोदों खिन्थु बे अभियोगा मा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव अभियोग लाबोनाया जाहैबाय नाम्बार 1 बेखौनो आं होनबाय जे 150 थाखानि बुस्थुखौ नों माबोरै 1100 बायनो देखायखो नोङो 7,500 थिंखौ मारै 11,000 खोनासं नोङो माब्रैहाय गंफ्रोमबो बिसिडिसिआव गंनै कम्पिउटार होदों होननानै देखायखो जेराव बिसिडिसिआव गंसेबो कम्पिउटार गैया नोङो बोरै देखायखो जे माने बे कारापसनखौ बिथाङा जि समावनोखि नोंथाङाबो दंफां मोनसेया जितु पिआइएल बे कारापसनजों इसेबां कनसार्न गैया पिआइएल जाबाय गावनि जितु सम्पत्ति दाखिल खालामदों एफिडेभिटआव बे सम्पत्तिनि सायावसो कुइसन दिखांनानै खालामदों जे एथ' सम्पत्ति बिथाङा बोरै खालामनो हागौ जुदि कारापसन खालामाखैबा गतिके एनरेगानिफ्राय आरम्भ खालामनानै बहुत धरननि बेवहाय माबा जादों गतिके बिनि सायाव इनकुरि होनांगौ होननानैसो केस होदों बिथांखौ जाथारदों होनना बुङाखै इनकुरि बिनि सायाव खालामनांगौ दा माने नोंथाङा दहाय बुंखाबाय जे बिसायख'थिनि बाथ्रा लानानै बा केम्पेइनाव गोबांथार बाथ्रा माने क्लेम खालामनाय एबा दाय होलायनायनिफ्राय जायो होननानै नोंथाङा दहाय बुंखादों आरो नोंथाङा दा समाव बुंबाय थादों जे बे जाहैबाय बिसायख'थिनि केम्पेइन सम नंगौ जि समाव नोंथाङा बिपिएफजों दङमोन वार्किं प्रेसिडेन्टमोन नोंथां बै वार्किं प्रेसिडेन्ट समावनो हाग्रा महिलाया बे कारापसनखौ मावदों होमबा नोंथाङाबो बहाय बाहागो गोनां ना आंहा जेबो बाहागो गैया बे समाव आं बेफोर खोथाखौ बुंबोबाय थादों पार्टियाव मानि जायैनिसोनो आं दा ओंखारबोबाय लास्टलि आं बेवहाय मानो थांफानानै हाखराव बिसोरजों खुग्लुबफ्लानानै थैनांगौ जाखो आंथ' रायजोनि मावनो थाखायसो पलिटिक्स खालामदों दा अबजेक्सन लाबोबाय थादों जे 99 टिचार्सफोरनि खोथा 99 टिचारफ्रा बिराद मोजां स्टेटमेन्ट होबाय जे आं फैसा जानायाथ' बाद दोन हयरास बिसिनि फिसाफोरखौ आं फरायनाय मानायाव हेल्प खालामदों आहा प्रमाणबो दं सोरबा बिएससि नार्सिं जादों सोरबा कलेजाव एडमिसन लादों सोरबाया माबा मोनसे जादों आं खिन्थु बेखौ जवाब होनांगौ जेबो गैया आं बुंखादों आं बेबायदि जेबो खालामाखै बरन्स सानफ्रोमबो आंनि न'आव बे दुखुथिया मानसिफ्रा फैदों मानो बेखौबो हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्वनि सरकारा बिसिनि साख्रिखौ दानना होदोंमोन मेगनाव मोदै खुगायाव खदै 10 बोसोर साख्रि मावखानाय आसाम गभर्नमेन्टआ अलरेडि बिसोरखौ बेआइनि भाबै बेआइनि नङा बेखायनो आसाम गभर्नमेन्टआ बेखौ लाखिफिनखाबाय मालाय रेगुलार खालामखाजोब्बाय नलबारिनि केस नोंथांमोना बेखौ मिथिया बेयो क'क्राझार बङाइगावनि केस नङा नलबारियावहाय मेक्सिमाम बेखौ दा गभर्नमेन्टआ अलरेडि रेगुलार खालामखाजोब्बाय स्टेन्डिं अर्डारानो दं बिनि उनावबो बेवहाय बेखौ माने दाननानै होबाय आरो आंथ' 221 अलरेडि खालामना होबाय स्टेट गभर्नमेन्टजों नाङै आरो दा माखासे दंबावो गतिके बे बुस्थुफ्राव मालाय 99 नि मानसिफ्रा मिथिगौ आंखौ अभियोग नामा सासे ओंखाम सेग्रा आरो सासे ओंखाम होग्रा फारागा बेल' दा जों बुंनो हायो बेनो जे बिसायख'थिनि माने बेलायावहाय बा बिजाथि देरहानांगौनि बेलायावहाय जानला मोनला बानबुंथि होनाय बा दाय होलायनाय जाबाय थाखायो दा समावहाय नोंथांखौ जेरैहाय दाय होदों जे 99 केसनि बाथ्रा दा ओमफ्राय बिदिनो नोंथांखौ आरो जौन केलेंकारि दं होननानै दा बेफोरो दाय होलायनायफ्रा जाबाय थादों
बिब्दिनो जों बुंनो हायो जे हाग्रा मुलाखौ नोंथांमोना जुदि दायबाय थादों बेबो एसे नंगौ जानो हागौ नङा बेवहाय जाबाय थद्रु ना बेवहाय नोंथाङा जुदि बेनि सायाव माबाफोर दङबा नोंथाङा मोजां बानबुंथि होनानै मालाबा क्लियार खालामनानै हो रायजो राजाफोरनो खिन्थु बिथांनि सायाव जिखिनि बुंदों बे जाहैबाय उइक डकुमेन्टस बे जाबाय गावनिसो ना एफिडेभिटआव होनाय गावनिसो बुस्थु बेफोर ना बे बाथ्रायानो जाबाय केक रिपर्टसो ना बे बाथ्रायानो प्रमद बर'नि बेलायाव फैदों इउपिपिएल प्रेसिडेन्ट दा बिथाङा फरायसा समावहाय माबोरै 7 crore सम्पति आरजिनो हाखो दा बेनो बेखायनो बिथाङाथ' क्लेरिफिकेसन होखाबाय प्रमद बर'बो क्लेरिफिकेसन होबाय बिश्वजित दैमारियाबो क्लेरिफिकेसन होबाय आरो हाग्रा महिलारियाबो क्लेरिफिकेसन होबाय दैट्स व्हाट बे जाहैबाय जे रायजो राजानि सिगाङाव गाव गावसोरखौ दायनिफ्राय बारग'नाय एबा हाब्रु फुनलायलायनाय जाहैबाय बिजाथि देरहानायनि सार्थ ना बेथ' बे नंगौ मोनसे हाब्रु सारलायलायनायनि बेलायावनो सत्य असत्यनि खोथा आं बेखौ नोंदों बिटिसिनि बाथ्राखौ आं दिनै जिखिनि बुंदों नोङो जुदि नंखाय होनो खारन नोंखौबो आं मालाबा सिटनि लांगोनायाव गसंनानै थाथ'बाय थानाय नुदों दर खेवजायाखै एपइन्टमेन्टआनो नोंहा क्लियार गैया बुजिबाय मालाबा नोंथाङाबो बुंदों जे जों खेबसे सारखौ लोगो हमगौमोन खिन्थु खुनु एपइन्टमेन्टनि प्रसेस गैया आइ आफा बिदा फंबाय बिटिसिआव थोन थाहैयो खुनु लोगो हमनायनि सुबिदा गैया सिस्टेम गैया खुनु इएम अफिसाव जिराय बेफोर अभियोगा जुदि थेवबो रायजोफ्रा बिदिजोंनो गोजोन होनोब्ला भटखौ होब्लानो जायो दा आंनि मोनसे आर्गुमेन्ट रायजो राजानि आर्गुमेन्ट बे जाहैदों जे बिसायख'थिनि मुङाव बा पलिटिक्सनि मुङाव रायजो राजानि सिगाङाव बिदि हाद्रि सारलायलायनाय बा हाब्रु फुनलाबायनाया माबायदि फुनलायनो नाङा जागासिनो दङ फुनलायनो नाङा जागासिनो दं आरो बेखायनोथ' नों बुङोबाथ' बिनि सायाव बुंनांगोन दिनै हाग्रामा महिलाया आंखौ मोनसे बुंदों आं बुंफिननांगोन जे आं बेयाव गैया आं होनदों दिनै 99खौ आंखौ थाखा जादों होनदों आं थाखा जायाखै बिसोरनि थाखाय आङो माने बोरैहाय बिसिनि सायाव खालामनाय बिनि थाखाय नांदों नाथाय बेथ' सैथो खोथा जे बिसोरखौ साख्रि दाननानै खुगायाव खदै मैगनाव मोदै खालामनायाथ' हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो सुपारभाइजारफोरनि आंखौ फैसा जादों होनदों सुपारभाइजारफोरनि रेगुलार एपइन्टमेन्ट जानो गोनांखौ बिटिसिआ माने इन्टारभिउ होनानै मेरिट बेसिसआव सेलेक्सन खालामखांनायनि उनाव कन्ट्राक्चुवेल बेसिस खालामनानै दोननायनि थाखाय बिसोरनि साख्रिया रेगुलार जायाखै बेनि उनाव गभर्नमेन्टखौ जनायनो हायैनि फिलापखौ माने फैसा बन्द जाबाय दरमाहा हाखार बेनि उनावसो आंनि खाथियाव फैबाय रायलायबाय रावबो दायथ' लाया बेनि उनाव दिल्लीयाव थांनानै मिनिस्ट्रिनि सेक्रेटारिजों बिसोरखौ लानानै रायलायबाय जे नरेन्द्र मदिनि सिमाङा बोरै जानांगौ जुदि जायगायाव खामानि मावग्रा मानसिफोरनि अबस्थाया बे जायो होमब्ला बिसोरबो अबाक जाबाय साख्रिया बिसोरनाथ' नंगौ पस्टआ गासिबो खिन्थु बिसोरखौथ' फिलाप खालामनाय देखायाखै लोगो एडभाइस हरबाय फिलाप खालामना हरबानो जागोन हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों रायलायनायाव उनाव हिमन्त बिश्व शर्माया होनबाय जुदि दाबो बिसोरनि बे सेंसना बाहाल दंबा फैसा हरोबा आंहा आपत्ति गैया हिमन्त बिश्व शर्माया गांसे स्टिल लिरहरबाय जे बिसोरनि बे कन्डिसना मा बिनिफ्राय क्लियार फैफिनबाय जे दाबो दं नोंसोर फिलाप खालामनानै हरब्ला फैसाया दरमाया रिलिज जागोन बे मथे बिटिसिनिखौ दा रेगुलार खालामनानै होबाय खिन्थु बिसोरखौ बिपदआव खोलैखो सोर हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि गासिबो बुस्थुफोरखौ मनिटरिं खालामबाय थायोमोनब्ला बे रेगुलारखा पस्टआव कन्ट्राक्चुवेल बेसिस अफिसारफ्रा होनाय नङा जों जोबनाय फारसे फैनि जे बिटिसिनि पावारखौ बिजेपिया केट्च खालामोब्ला सिबा सोर जागोन बेनि थाखाय गोबां सानि प्रश्न दा नोंथाङा बावैसो गोबां माने ससियेल मिडियानि गेजेरजों बेनार फेस्टुनफोर फोसावदों जे प्राइम मिनिस्टारा जेरैनाखि माने स्किमफोर फोसावनाय जायो बिश्वजित दैमारिनि गिदिर फट' नरेन्द्र मदिनि पासपर्ट हिमन्त बिश्व शर्मानि पासपर्ट फट' आरो रन्जित दास लोगोसे बे नियमजों पार्टीनि बिजेपिआव पार्टीनि दैदेनगिरिफोरनि फट'खौ होजोबनांगौ बे जाहैबाय जोंनि नियम जाय मेन मानसिफोर मोनसेया जाहैबाय आं बिजेपिआव हाबबाय नालाय आरो आं दा बिजेपिनि कोअर्डिनेटर आरो स्टेट एक्जिकिउटिभ गतिके आं बिजेपिनि बुस्थुखौ प्रसार खालामनाया आंनि दायित्व नर्मेल प्रसार आरो आं पार्सनेल बेखौ आरो प्रसार खालामबावदों जे जोङो बिटिसि सरकार जायोब्ला मा मावनो थाखाय दिनैहाय डिक्लेयार होदों घोषणा पत्र जेखौ इस्ताहारबो होनो बे जिनिसखौ आङो हाइलाइट खालामना होदों जे गभर्नमेन्ट फैयोबा बे मावगोन गतिके बेवहायथ' मा दं अबजेक्सन फैदों जे बे इस्ताहारा माने हिमन्त बिश्व शर्मानि इस्ताहार बेयो सेन्ट्रेल बिजेपि कनसार्न ना बेवहाय सेन्ट्रेल बिजेपिनि मावनो गोनां जेबो गैया बे जाहैबाय बिटिसिनि बिजेपिनि मावनो गोनां बिजेपि हिसाबै मोनसे पार्टी गतिके बे पार्टीया इलेक्शन गेलेदों नालाय दायबद्धता दं दायित्व दं आप टु दि
जोंहा नाड्डा साहाबनिसिम आरोखि दा ओंखायनो बियो पार्टीनि मोनसे प्रतिश्रुति बेवहाय जुदि सेन्ट्रेल स्टेटनिबो जुदि सहाय नांगौब्ला बेखौ बिजेपिया होगोन खारन बिजेपिनि सरकार दङ बेवहाय जि सुबुरुन नांगौ बेखौबाबो होगोन मोनसे जाहैबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि ब्रेनानो जुदि सुपार खाबा बेवहाय माखासे इस्युफोरखौ थाब सेलेक्सन खालामनाय मानाय बेखौ पइन्ट ड्राफ्ट खालामनानै होनायाव बेवहाय माथो अजद दिनै गासिबो प्राइम मिनिस्टार होब्लाबो सोरबाथ' सासेया ड्राफ्ट खालामो बबेबा चिफ मिनिस्टार हो बेबो सोरबाया ड्राफ्ट खालामो बरंच नोंथांनि निउसावबो ड्राफ्टमेन्टआ सोरबा आरो फाइनेल खालामग्राया सोरबा गतिके बेवहाय हिमन्त बिश्व शर्मायानो लिर सोरबायानो लिर खोथाया मा बेसो सोर लिरदों सरसाया ओरै जादों जे सरसाया जाबाय इमिस्युड पलिटिकेल माने जितु माने माबाफोर मा होनो सिचुएशनफोर बेखौ जायफ्रा मेसिउड नङा मोनथिया बेबायदि मानसिफ्रा बेफोरबायदि खोथा ना ओरै जादों सरसाया जे बिजेपिया बे बिटिसिनि इलेक्सनाव जुदि बाहागो लाया एबा देरहाबोआ अब्ला स्टेट इलेक्सनाव मुक्ति केसा जागोन बेखायनो रति महारति गासैखौबो नामायहोनो गोनां जादों नियम नों इलेक्सन गेलेदों खुंथायखौ लानांगौ नङाबा अपोजिसन जानानै नोङो देशनि सेबा खालामनो हायो नामा दिनै रायजो राजानि जिथु समस्या बे समस्याखौ समाधान खालामना होनांगौब्ला नों बाहेरायाव थानानै हायो नामा दिनै बिश्वजित दैमारिया सासे इएम जायैनि थाखायनो दिनैहाय नों कुनु डिपार्टमेन्ट माबा मोनसे बुस्थुखौ बेखौ ओरैसो खालामनांगौमोनलै होनब्लाबो खालामनो हायाखै आल्टिमेटलि इम्पेक्ट गोलैगोन स्टेट इलेक्सनाव बिटिसि इलेक्सनाव जिनोखि पलिटिक्सआव सोरबानो इम्पेक्ट गोग्लैयो माने इम्पेक्ट गोग्लैया ओंखायनो बिजेपिया मा खालामनो नागिरो सारा भारतखौनो दिनैहाय मोनसे लामाजों लानानै दावगालांनो नागिरदों जेराव गासिबो गोरिबनिफ्राय धनिसिम मोजाङै मोजां माने आवगायलांनो हायो जुदि बे बिटि इलेक्सनाव मुक्ति केसा जायोब्ला आल्टिमेटलि आसाम टेनसन जानांगौ जेबो गैया मुक्ति केसा जाबाबो बिजेपिया जागोन खिन्थु बिजेपिया जिहेतु पलिटिक्स खालामदों बिजेपिया रायजोजों थानानै मावनांगोन रायजोनाव भट बिनांगोन रायजोनो प्रतिश्रुति होनांगोन नों प्रतिश्रुति होआबा रायजोआलाय मानो सापर्ट खालामनो बे जाहैबाय एभ्रि पार्टी सोरबाया जुदि बिदि साननानै इलेक्सन गेलेदोंब्ला जे मालाया बानायनांगौ जेखौ बिपिएफआ आन्दोलननिफ्राय लानानै माने बुंबाय थायो बेनि थाखाय खालामना होनांगौ खिन्थु आइ आफा रायजो राजाया बिपिएफखौ खेबथाम फज'खांनायनि उनाव बिपिएफआ गावनो बे परिबेसखौ खालामना लानांगौ ना लानाङा जे रायजो राजाया बिपिएफ होनब्लानो जाहाथे खुनु पार्टीनिथिं मोखां जाया नोंथांमोनहा बिजेपिया इपिपिएल हगारनोबो हायोमोन सोरनो इपिपिएल हगारनो हगारना होनाय थायो मामा नों हगारना होनो बबाव हगारफेरनाय अनसुलानो बेनोथ' गाज्रि बर'फोरना पलिटिक्सखौ पलिटिक्स हिसाबै ला आरो पलिटिक्सखौ पलिटिकेल लाइनजोंनो एनालाइसिस खालाम नोंनि इमोसन आरो बबेबा मोनसे माने माबायाव मा होनो बिदिखौ बायदिसिना बेफोरबायदि लिटारेरि लाइनजों नोङो जुदि डिसकासन खालामो बेयाव जेबो भेलु गैया पलिटिक्सआ जाहैबाय नों दिनै दायित्व लादों बिटिसिनि रायजो राजाफोरखौ माने माबा मोनसे बिसोरखौ माने नायलांनायनि खांनायनि बानायनि बायदिसिना होनायनि होनब्लाथ' नोंनो होनो हानाय जानांगोन होनो हानाय जायोबा नोंथ' गभर्नमेन्ट जानांगोन नों मालायखौ खोन्थानानै मावहोनो हायो नामा हाया गतिके नों मानो अनजानो लुगैदों पलिटिक्सआव मेचुर जानांगोन बयबो शिफ्टनि प्रजेक्टआ सोर जाय देरहाबोनायनि गेजेरनिफ्राय बिजेपिनि बे एजेन्डाफोरखौ मोजाङै मावफुंगोन बायदि मोनो जोंनि बिजेपिनि नेताफ्रा बिदिखौनो नायनानै फाथिगोन जेब्ला देरहाखाङो देरहानो बोरै बुंनो सोर सोर देरहाबोयो बिनि गेजेराव सापस बे बिजेपिनि एजेन्डाखौ लानानै गावनि माखासे कलिगफोरखौ लानानै जाय मानसिया फिट मावफुंलांनो हागोन बेखौनो खालामो नाथाय बिश्वजित दैमारिनि मुङा सिखांबाय थादों बेखौथ' मानसिफ्रा आंखौ गाज्रियावबो होनदों मोजाङावबो होनदों मोनसेया जाहैबाय मानसि गैया गतिके बिश्वजित दैमारि नङाब्ला सोर जानो मोनसेया होनदों बिश्वजित दैमारिया माने बे लबावनो थांदों माने माबा मोनगोन होननानै खिन्थु बेबायदि जेबो गैया बरन्स आं दा बुंदों बिजेपियाव आंनो बिसिडिसि चेयारमेन हो आंनो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जेफोर प्रजेक्टफोर दं दुखिया मानसिफोरनि बियो मानो टाइमलि इमप्लिमेन्ट जाया बेखौ आं नायनि खेबसे दा बर' हारिया जोबोद दुखुआव दङ बे जाहैबाय जे सासेल' एमपि दंसैमोन पार्लामेन्टआव आरो बर'फोरनि समस्याखौ नोंथाङा मोजाङैनो प्लेस खालामनो हाबोगासिनो दंमोन दिनैनि समाव बे खाबुआ गैलिया आरो उन समाव रायजोसभानि एमपि बर'फ्रा मोनगोन ना मोनला बे मोनगोन मानो मोना जानो आं दं दिनै बिजेपियाव मानो मोना जानो बर'फ्रा नोंथांनो टिकेट होगोन बर'फोरनो होगोन मायाव नोंथांनो टिकेट होगोन सोरबा XYZ बर'नो होगोन बेलाय माथो दं आंसो सानसिगोन ना बेखौ दा बिजेपि थानानै नोंथाङाथ' सन्देहजों नायबाय थायो
आं बिजेपियाव दं आं मोनसिगौ बिजेपिया माबायदि नेशनल पलिटिक्सआव बिजेपिनि रल नेशनल पलिटिक्स बे साननायानो भुल नैथि नेशनल पलिटिक्सआनो जा जियानो जा पलिटिक्सआ पलिटिक्स बेवहाय नों मोजाङै थानानै बयजोंबो गोरोबनानै जुदि खामानि मावो बेवहायबो नोंहा जथेस्थ स्कप दं खिन्थु नों जुदि बबावबा थानानै खालि अनजानो लुगैयो रेडिमेड गावखौ नायसनजानो लुगैयो होनब्लाथाय मा जानो गावबो सिखारनानै थांनानै नमस्कार हैनांगोन सोरखौ ना देरहाबो नांगौ ना जेनेबा नोंहा टिकेटखौ मोनबाय बिजेपि टिकेट मोनबाय देरहाबो नांगौ बेबायदि कुइसनथ' सब दा बेफोरो जाबाय दुखु बर' जाथिनि दुखुआनोथ' मिनिंलेस जुदि बेखौ लानानै दुखु खालामदोंब्ला दिनै जि नोङो बे माबायाव जेनजोबनानै मा होनो इलेक्सनाव जेनजोबनानै एलायन्सबो गैलाब्ला बर'फ्रादि आरो खुनु गभर्नमेन्टआवनो थानानै खोथा बुंग्रा मानसि गैला बेखौथ' सानाखै आंथ' दंहैयो बिजेपियाव बर'आ सोरबाया जुदि सानो जे बिश्वजित दैमारिया दं गतिके बेखौ एसे प्राइम मिनिस्टारजों सोरबा पार्टी लिडारजों सोरबा डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों एसे रायलायहैयोबा जोंनि प्रब्लेमा माबाफोर जागोन नामा होनोब्ला बेयाव जेब्लायबो आं दं आं बेयाव दंहैयो खिन्थु बर'फोरनि जिथु सिन्था जों गोजा 30% बर'आ बिटिसिआव बोरैहाय बे पलिटिक्सआनो नाम्बार गेम बोरै नों राजा जानो सानबाय थाबा जानांगौ बिटिसि चिफ नोंथांनो प्रजेक्ट खालामबाय नोंथांखौ प्रजेक्ट खालामबाय नोंथाङालाय ना बेयावथ' पार्टीनि एभ्रि खामानिखौनो नों मानिनांगोन लानो लाया होननायथ' खोथा गैया एथ' गिदिर मोनसे पार्टी बे पार्टीया जेराव थानानै खामानि मावनो होयो बेवहायथ' नों उपाय गैया माने आं बिसिटिसिआवबो थागोन सिबावबो जागोन बेखौथ' नों बुङोब्ला बे माने माथो दं आচ্ছা एस पार नर्म्स पार्टीयावबो माबा दायित्व होयोबा आं बेखौ एस पार प्रभिजन जे सासे सुबुङा सरकारनि माबा मोनसे खुंथायाव थायोब्ला बे 6 दाननि गेजेराव इलेक्टेड जाबोनांगौ 6 मान्थनि गेजेराव इलेक्टेड जाबोनांगौ दा होनबा नोंथाङा जुदि बिटिसिनि चिफ जायोब्ला नोंथाङा बबे समस्थिखौ चयस खालामो आंहा बेबायदि मा थानांगौ दालाय बेफोर खोथायानो फैयाखै फैयोब्ला मालाय पार्टीयासो डिसाइड खालामगोन जे सोरखौ हगारनो थोनो सोरखौ मानो थोनो जुदि बेबायदि सिचुवेसन फैयो खिन्थु बिदि सिचुवेसनानो फैनाय नङा बिजेपियाव मानो आं सानो बिजेपियाव जिखिनि जों एबसलिट जि मेजरिटि मोनगोन बेवहाय बिसोरखौनो लानानै दानो हानायनि मोनसे परिबेसा बे बेलायावनो निश्चिता नोंथांनि जेनाखि बिजेपि गभर्नमेन्ट दा बेखौ लानानै बयबो नोजोर होदों जे बिश्वजित दैमारिया चिफ जागोन आरो बेखौ साननानैनो गोबांसाया बिजेपियावबो हाबदेरदों बेखौ बुंनो हायो मानो होनना बुङोब्ला बिपिएफआ प्रजेक्ट खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ जागोन इउपिपिएल प्रजेक्ट खालामदों प्रमद बर' नाथाय बिजेपिनिफ्राय दासिम बुंनाय जायाखै दा जेब्लानाखि नोंथाङा जेब्लानाखि एमपि खौ नागारनानै बिजेपियाव हाबफैबाय अब्ला बुजिनो हादों जे माने बिजेपि सरकार जायोब्ला बिनि चिफआ जागोन बिश्वजित दैमारि बेखौनो आं बारे बारे बुंदों मोनसेया जाहैबाय सोरखौ सिट खालामा बे जाबाय जोंनि पार्टीनि ना बे खारनावसो हाबदों पाब्लिकआ माने बिजेपियाव गोबांसा फैनाय बे बाथ्राखौनो बारे बारे बुंबाय थादों सोरबाया बुंनानै मा जानो आं दिनै खुनु बेबायदि मोनसे सार्थ लानानै बेवहाय फैयाखै आंनि माबायानो बेलेग जे दिनै आं खामानि मावलांनांगोन राजनितियाव थायोबा खामानि मावलांनांगोन होबथाग्रा जानो नाङा आं मायाव दुखु मोनदों बड' एकर्डखौ होबथानांगोन इमप्लिमेन्टेसनखौ आरो बेखौ सापर्ट खालामा बेवहाय थाना आं बोरै मावनो आं सापर्ट खालामो बड' एकर्डखौ आरो बेवहाय जोंनिबो बिहोमा दं बेनि उनावनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल सेरा होबथाबायथ' खोथायानो गैला आं होनो गाबोन समफोर आङो आनादार हार्डलि 10 इयार्स दं आं 60 इयार्ससिम जुदि थाङो आं दा 50 इयार्स जानो थांबाय 10 इयार्सआव आं खामानि मावनांगौ हाबाबो हायाबाबो आरो हायाब्ला आं गामियाव थांगोन अब्ला आं बुंगोन जे आं ओरैबायदि मानसि जानो नागिराखै जोंनि बर' सेंग्राफ्रा ओइ हारामि बोराय होननानै जाहाथे बुङो माथो बिराद हिर' मोनो नोंसोरलाय जाथिनि गासैयावबो होबथाग्रा आं बिदि बुंजाया आंनि गोसोआ बेखौ आं नुहुरदों बेखौ लाया आंनि फिसाखौ आं बुंजानो बादों जे सबसे हारामि बे एमपि माबानि फिसालाया बेनि मोनदों होननानै आंनि फिसाया समाजाव मोखां देखायनो हायो बेबायदि खामानि आं मानो मावलांनांगौ जेराव जाथियाबो खथि आंनि इयुन जेनेरेसनाबो मोनसे रावनोबो मोखां देखायनो हायि जागोन आं बेबायदि खामानि मावनो हाया बेखौ आंनि पार्सनेल मोनसे उइकनेस होननानै सोरबा सानोब्लाबो आं बेखौ बुंनांगौ रायजो राजाया नोंथांखौहाय बिटिसि चिफ जाजानो लुबैदों नोंथां मा आपत्ति दं बेयाव आंहा जेबो आपत्ति गैया खिन्थु मालिकआ सोर खालामग्राया पार्टियासो खालामगोन बेखौथ' गाव दुगा बुंनानै लानायाथ' उचित नङा ना खिन्थु आं बुंबाय दिनै आं बिजेपियाव हाबबाय दा बिजेपि पार्टिनि खोथासै आंखौ मायाव दोननानै बिटिसिनि चिफ जायोब्ला नोंथांनि बे बिजेपिनि जेनाखि कमिटमेन्ट बे मेनिफेस्ट' बेयाव लिरनायफोर दं बेखौ दफा दफा नोंथाङा लाखिगोन गासिबखौबो लाखिनो हागोन आरो बे लाखिनो हानाय खामानिजोब गासिबो बबे लाखिनो हाया नोंथाङा बुं बबे इस्यु स्पेसिफिक बुं बबेखौ नोंथाङा प्रब्लेम जागोन बायदि मोनो
जे नोंथाङा मिशन 2018 नोंथाङा बानायनानै गिदिर गिदिर हर्डिंस Yes. रान लादोंमोन तामुलपुर जिल्लायाव औ तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय गामिफोराव बेयो साक्सेस जानो हायाखै साक्सेस जायाखै होनना बोरै बुंदों थां दिनैबो बेयाव थां बे समनि माखासे गरिब जायफ्रा माने माबा खालामदोंमोन सेभिंस खालामदोंमोन बहुतनि माबायानो सोलायलांबाय दिनै बिसिनि इक'नमिक कन्डिसन लाइफस्टाइल कन्डिसन इक'नमिक आर्निंआ जाबाय सेभिंस होनबाय आंनि टारगेटआ बेनोमोन जे फैसा दोनथुमनो रोंनांगौ सेभिंस दिनैनि 100 मोनोब्ला 100 जाजोबनो नाङा 10 थाखा दोननांगौ दिनै 10,000 मोनोब्ला सानसेयावनो खरसा खालामना लानाङा जे 1,000 खरसा खालामनानै 9,000 खौ दोनथुमनांगौ जाहाथे आफ्टर 5 years माबा मोनसे गिदिर खामानि मावना लानो हायो जे जाय मानसिया थेलाबो गैया जेबो गैया थेला गंसे बायना लानो हायो जाय मानसिया थेला दं बे अट' रिक्सा गंसे बायहैनो आंनि मिशना जाहैबाय बेमोन आरो बे बेलायाव जायफ्रा बेखौ बुजिदों बिसोर अलरेडि साक्सेस जायफ्रा अबहेला खालामदों बेखौ नों मा खालामदों बिटिसि चिफ जायोब्ला नोंथाङा बे प्रजेक्टखौ लागोन डेफिनेटलि प्रजेक्टखौ लागोन होनना नङा बेबायदि मानसिफोरखौ आङो माने एनकारेज खालाम माने माबा खालामना होगोन एनकारेजल' नङा बेबायदि मोनसे माबाखौ मा होनो मटिभेसन खालामना होगोन बयखौबो बेबायदि बोरै जानांगौ जानो हायो थारमाने नोंथाङा दासिम सिमान लायाखै बिटिसि चिफ जानाय खोथाखौ नोंथांनि गोसोजों आं सिमान जानाय जायजोंथ' जेबो खामानियाव फैया नोंथाङा ओरैनो मोनसे माबाजों जेनेबा आइडियाजों माजों बुंदों खिन्थु पार्टिनि खोथा बेखौ नों दिनैहाय दुगायै बुंब्लाबो बिजेपियाव बे सोलिया बेथ' पिपिएफ नङा लायो हाग्रामाया जि बुंगोन बेनो सब जागोन बेवहाय बहुतथा एंगेलजों नायजोबगोन गासैबो बुस्थुफोरखौ गतिके 12 तारिखसिमनि 12 तारिखनिफ्रायनो बिटिसिआव क्लियार पिक्सारा फैजोबगोन जे मा जागोन मा जाया जों गोबां सावरायबाय आरो सम नोंथाङा जोंनि बेखिनि सम होफैदों नोंथांनो साबायखर होदों मिजिं खालामो नोंथाङा फैगौ 12 तारिखनि रिजाल्टआव मोजां मोजां देरहासारनायखौ लाबोनो हागोन आरो बिटिसिनि चिफ जागोन गोजोन्थों खुलुमबाय BODOLAND Dance Master Season 1